खुलुमबाय आं मुस्रि बिस्वजित दैमारी एमपि राज्य सभा आङो दिनैहाय बेयाव जोंनि माखासे गोरों गोरा प्रफेसरफोरखौ हांख्रायनानै लाबोदों गोसोनि बाथ्रा सावरायनो आथिखालाव जि मोनसे मुलुगाव ट्रेन्ड फैदों गुबुन गुबुन बिथिङाव सोलोंथाइ बिथिं होन बा बेबायदिनो रांखान्थियारि बिथिं होन समाजखान्थियारि बिथिं होन गतिके बेफोरबायदि बिथिङाव जों बोरैहाय गसंथानो हागोन आरो जोंनि फैबाय थानाय जि जेनेरेसनफोर बेफोरखौ जोङो माबायदियै गाइड खालामनांगौ बा दानि जिथु जोंनि सोलिबाय थानाय सिस्टेमफोर बे सिस्टेमफ्रा जोंनि थाखाय माने बेसेबां माने मदद गोनां बा बे बेलायाव माबाफोर माने जोंहा मावनो हाथावथाव खामानिफोर दं नामा बेफोरबायदियाव गावबा गावनि साननाय हनायखौ जों दिनै बेवहाय फोरमायलायनो नागिरदों दा आंजों दं जोंहा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि जुग्राफिनि एसिस्टेन्ट प्रफेसर मानगोनां मुसे प्रेमजित कुमार बसुमतारी खुलुमबाय बिथांखौ आरो लोगोसे दंबावो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिनो बिथाङाबो जुग्राफिनिनो एसिस्टेन्ट प्रफेसर आनानियास माने हेमब्रुम जे नोंथांखौबो आङो बरायबाय आरो आंजों दं जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एडुकेसन डिपार्टमेन्टनि एसिस्टेन्ट प्रफेसर जोंहा मुस्रिमा र'जमेरि कच राभा आरो जोंहा बेवहाय दङ जोंनि गुवाहाटी इउनिभारसिटिनि बड' डिपार्टमेन्टनि एसिस्टेन्ट प्रफेसर मानगोनां मुस्रि इस्माइल हुसेन नोंथांखौ बरायबाय आरो जोंहा दङ बेयाव थिपखाइनि गुरुदेव कालिचरन ब्रह्म कलेजनि प्रिन्सिपाल जोंनि मानगोनां धनराजन लाल बिश्वकर्मा नोंथांखौबो बरायबाय जों बेवहाय माने गुबुन गुबुन रावारिब्लाबो जों नाथाय बर' रावजोंनो बेवहाय जोङो सावरायगोन जाहाथे आंनि थांखिया जाहैबाय जायफोर माने बर' रायजो राजा आरो बर' फरायसा फरायसुलि बिथांमोना जाहाथे गोरलैयैनो जोंनि बे दिनैनि सावरायनायखौ बुजिनो हायो ओमफ्राय बेराफारसेथिं आरो आंहा मोनसे थांखि दंबावो जे बर' रावा जिहेतु दिनैनि दिनाव आसामनि लोगो सरकारि राव आरो बड'लेण्डनि बियो सरकारि राव आरो बियो जोंनि माने नेशनेल लेंगुवेज माने भारत संबिजितनि 90 शेड्युलाव माने बियो बाहायजानाय राव बा शेड्युलनिनो राव दा बे हिसाबै जों जुदि बेफोरखौ जोंनि गेजेराव गोसोनि बाथ्रा सावरायनाय आरो माबा मोनसे फोरमायनो थाखायबो जुदि जों बाहायदावाब्ला अब्ला बे रावा 8 शेड्युल बा सरकारि राव जानायनि खुनु ओंथि गैया ओंखायनो बेखौ जाहाथे बयबो माने बाहायदावो गावनि रावजों जों बांसिन इंलिसै एसामिसै बा हिन्दील' नङा जासे जोंनि जि लकेल लेंगुवेज बे लेंगुवेजफ्रावबो जोङो बाहायनांगौ आरो जायफ्रा बर' रावखौ खुब गेबेङैनो रायलायनो रोङो रायलायबोगासिनो दं बिथांमोननोबो जों मोनसे प्लेटफर्म होनो हानाया मोजां जुदि बर' रावाव प्लेटफर्मानो गैयाब्ला बर' रावखौ सोलोंनानै रायलायनानै मा मुलाम्फा दं बेखौथ' बुंनोबो मोनसे प्लेटफर्म नांगोन गतिके बे थांखियैनो आङो दिनै बे माने सावरायनायखौ माने गोसोनि बाथ्रा शेयार खालामनायखौ आं बे बर' रावजों लादों बर'आनो बर'नि थाखाय जथेस्थ' नङा बर'नो गुबुन गुबुन हारि माहारिनि गोरों गोराफोरनिबो सुबुरुन नांगौ गतिके जों बर' हिसाबै बर'नि बाथ्राफोरखौ खालि बर'आल' बुंबाय थायो नाथाय दिनै जोंहा राभा ससाइटिनिफ्राय सासे गोरों आइजो जोंहा र'जमेरि बिथाङा बुंगोन जोंहा मुस्लिम समाजनिफ्राय मानगोनां इस्माइल हुसेन बिथाङा बुंगोन जोंहा माने मा होनो धनराजन लाल बिश्वकर्मा बिथाङा दिनै गरखा माने समाजनिफ्राय बिथाङा दिनै बर' रावजोंनो बुंगोन आरो दिनै जोंहा माने आनानियास माने हेमब्रुम बिथाङाबो दिनै माने आदिबासिनिफ्राय बा सान्थालिनिफ्रायनो बिथाङा दिनै बर' रावजों बुंगोन आरो जोंहा प्रेमजितदा दं बिथाङाथ' आरो बर'नि जोंहा सेनियर सासे प्रफेसर दिनै बेवहाय माबायाव क'क्राझार गभ कलेजाव गतिके बे थांखिया दा ओंखायनो गिबियावनो आङो माने सावरायनायखौ जुरिनो नागिरदों जे आदा इस्माइल हुसेननिफ्रायनो आङो माने एसे गिबि खोनासंग्रोनो लुगैदों जे आथिखालनि बे समाव जेनेबा सोलोंथाइ रांखान्थियारि बायदिसिना बिथिङाव मुलुगनि गुबुन गुबुन हादोर आरो गुबुन गुबुन सुबुंफ्रा माने मोनसे गोदान ट्रेन्डजों आवगायगासिनो दं जायखौ जों हमफानो हायाखै बेबायदिनि बेलायाव जोंनाव मोनसे समाजनि आबहावा आरो जोंनि सोलोंथाइ माने जिफोर फसंथान दं इनस्टिट्युटफोर दं बा नोंथांमोनाबो दिनै माने फोरोंगासिनो दं
दा बेबायदि बेलायाव जों बेसेबां सांग्रां जानांगोन होननानै सानो दा दानि स्टेटासखौबो आरो दस्राजोंबो एसे रेफारेन्स लानानै खम समनि गेजेरावबाबो आदाखौ आं बेखेवजेननो खावलायबाय। दा बाथ्राया जादों जोंनि साप'ज सोलोंथायारि फसंथानफोराव जों मोननै बिथिङाव कम्पेरिजन खालामनानै नायनो हायो बाथ्राखौ। मोनसेया जाबाय जे इन्डियाजों इन्डियानि बायजोनि, मोनसेया जाबाय जे भारतबर्षनि गुबुन गुबुन जाय रायजोफोर दं बे रायजोफोरजों आसामनि लोगोसे जोंनि माने बिटिआर जा गोदानै दाजानाय बिटिआर जाय हालाम बेखिनिजों जों कम्पेरिजनखौ खालामनो हायो। स' बेवहाय साबजेक्ट मेटार जायफोर लानाय जादों जेनेबा गिबियाव जों सोलोंथाइनि बाथ्राखौ जुदि रायखाङोब्ला जों ओरैबायदि हयथ' मोनगोन जे जुदा जुदा इन्डिया आरो बायजोआव बेफोर जुदा, नाथाय माखासे कमननेसबो दं। आरो गुबुन फारसेथिं जे गुबुन रायजोफोराव आरो जोंनि आसामाव जों उन जानानै दंमोन, नाथाय दा उन जानानै थायाखै माखासे बिथिङाव, आरो माखासे बिथिङाव उन जानानैबो दं। ओरैबायदि माने मोननैबो बिथिङाव बे बाथ्राखौ जों नायनांगौ। दा खोथाया जादों जे जों उन जानानै दंमोन आसामनि सिङावनो बे बिटिआर हालामनि बेखिनि ओनसोलाव, आरो बेखिनि ओनसोला जाबाय बुंनो थाङोब्ला माने बर' स्पिकिं पिपोल, बर' डमिनेटेड एरिया। बेवहाय जों जे उन जानानै दंमोन, दा बेखौ जिखियानो जाया मानो जे बे जे सोमावसारनायनि उनाव जे गोरोबथाया जादों, बे गोरोबथानि उननिफ्राय जों माखासे खाबुखौ मोनदों। बे खाबुखौ मोननाया थोजासे नङा, प्रपारलि जों बाहायनो हायोब्ला आरो जोंनि उन जोलै जायफोर फैगासिनो दं बिसोरबो जुदि प्रपारलि बेखौ बाहायनो हायोब्ला जों माने बिटिआर हालामजों लोगोसे आसामनि गुबुन ओनसोलफोर आरो आसामजों लोगोसे बे बायजोनि रायजोफोरजों आरो इन्डियाजों लोगोसे बायजोनि माने हादोरफोरजों जों हयथ' उनाव मोजाङै कम्पेरिजनखौ खालामनो हागोन। खाब जानानै सोलिलांनो हागोन। निश्चय हागोन। जों मिजिंथिनो हायो। आदसा बे बेलायाव नोंथाङा धनराजन लाल बिश्वकर्मा, नोंथांनि मथेब्ला नोंथां जिखिनि मोनदांनाय एसे फोरमायब्ला मोजां। बे आथिखालाव जे बर' रावनि जे समस्या बियो दिनै गोबां गोजौ लेभेलाव सहैबाय। दा बेखौ सोलोंनाय आरो फरायनायाव गोबां जेंनाखौ नुदों। आरो अब्लाबो जों गामि ओनसोलाव नायोब्ला जोंनि जे रावनि गोसारनायखौ नायोब्ला बर' रावखौबो रायलायै मानसिफोर बा रायलायनाय मानसिफोर गोबाङानो दंसै। मानोना कमिउनिकेसन खेथ्रआव गासैबो रावखौ नांगौब्ला जे बर' रावाबो मोनसे कमिउनिकेसननि मोनसे बिथिं। दा बेखौ आंनि मथेबा जे बर' रावखौ गोसारहोनायाव जोंनि गामि ओनसोलानो हक बा मोनसे लेभेलानो हक बे जिनिसखौ गोबाङैनो गोसारहोनांगौ। बेनि टिचिं लार्निंफोरखौ गोबाङैनो गुवारैनो फुगारसिनना होनांगौ। आरो जे स्कुल कलेजाव फोरोंनाय जायो बेफोराव जे बर'नि सिस्टेम बा रायलायनाय बेफोरखौ फोरोंनानै होयोब्ला मोजां जागौमोन। आरो आं नुदों जे बर' बा नेपालिनि खाथि खाथि गामि दं। दा जों मोनसे सिगांनिफ्रायनो बर'फ्राबो नेपालिखौ रोंबोगौ आरो नेपालिफ्राबो बर'खौ रोंबोगौ। आरो बे खेथ्रआव बिथांमोननि रायजो जानायाव गोबां हेल्पखौ नुदों। आरो बे जिनिसखौ जोङो दिनै सरकारि लेभेलनिफ्राय जुदि मावनानै होसिनोब्ला बा मोजाङै हेफाजाब होयोब्ला जोंनि जे संसार जानायाव मोनसे भुल बुजा-बुजि गोरोन्थिया मालाबो थानाय नङामोन। बे साबसिन जागौमोन। आरो शिक्षानि खेथ्रजोंबाबो हयथ' बर' राव रायलायै बा गुबुन हारिनि मानसिफ्राबो बेखौ फरायनानै रोंनानै दिनै मानसि जानो हागोन। जे आंनि मथेब्ला जे बर'आ मोनसे फोरोंनायनि बिजिं बा राव, बे रावजोंबो फरायनानै गोबां मानसियानो गोरों जाबोगासिनो दङ। जे गुबुन रावजों जेखौ फोरोङो बर' रावजोंबो बेखौ फोरोंनो हानाय दङ। दा जेरावखि थाया आरो साफ्रोमबो हारिनि मानसिफ्रा जुदि फरायनानै बे रावजोंबो फरायनानै गोरों जालांनो हागोन। गोरों जालांनो हागोन। बिनि थाखायनो जे बेखौ मोजाङै जुदि जोंनि गोजौ लेभेलनिफ्राय सुबिदाखौ मोनोबा गुबुन हारिनि मानसिफ्राबो फरायनानै गोजौ लेभेलाव सहैनो हागोन। गोजोन्थों। नोंथाङा मोनसे सोलोंथाइनि बिथिङाव बर' रावाबोदि बाधा नङा माने बेजोंबो आवगायलांनो हायो। प्लास बे रावजों माने गुबुन गुबुन हारि माहारियाबो जेब्ला रायलायो बुजियो अब्ला आरो जों खौसेथियै
औ सार रायजो जालांनाय आरो बायदिसिना हाबाफारि लानानै खामानि मावलांनायाव गोबां बियो मदद खालामो बे बाथ्राखौ नोंथां बुंबाय थिगैनो दं बेबो मोनसे दिग आं दा जोंनि आनानिया साहेबखौ मानो होनोब्ला नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैदों इन जेनेरेल माने बेयाव हारि बा बर' रावल' नङालासे आरोखि जों बे आथिखालनि जिथु हाल साल आरो बेनि सायाव बेखौ सावरायनो थाखाय जोङो मोनसे खाबु होबाय जोंखौ मिडिया ओमफ्राय नोंथांखौ आङो धन्यबाद होग्रोयो जोङो बेखौनो साननांगौ बा बर्थमाननि जिखिनि शिक्षानि आरो बर्थमाननि सास्टेनेबिलिटिनि महरखौ लानानै सार इन द सेम टाइम जोङो बे बर' राव बा गावनि अन लेंगुवेजखौबो डेभेलप खालामनायनि मोनसे राहा बेखौ नाजानांगौ खारन जिखुनु लेंगुवेज आंनि बिलिभाव मा होनो जे जिखुनु लेंगुवेजानो होन नोङो जुदि डिपलि थांनो हायोब्ला होनब्ला खिन्थु बेनि माबाखौ टेस्ट बा बेनि फिथाइखौ मोननो हायो तो बेनि थाखाय जे दिनै जोंनि मोनसे बिराद खाबु मोनसे फैगासिनो दं जे खाबुआ जे 8 शिड्यूलाव बर' रावाबो दिहुनजाबाय इभेन माने सान्थालि लेंगुवेजाबो 8 शिड्यूलाव हाबबाय नो डाउट एबाउट इट खिन्थु माखासे कर्म मोनसे दङ जेरखम बे दस्रा मानसिफोरनि गेजेराव सार एसे मोनसे कुइसन जानानै फैयो जे इफ वी लार्न आदार लेंगुवेज व्हाट इज द बेनिफिट जों बे भाबखौ बा बेखौ सोनानैबो होनाय जायो खिन्थु एकर्डिं टु मी नो लेंगुवेज शुड नट बी बार फर योर केरियार खारन आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्स जे आं बर'फोरजों देरदों आं बर'फोरजोंनो कलेजसिमबो थांदों आरो इउनिभारसिटिसिमबो थांदों आरो फैनानै आं बर'फोरजोंनो रायजो जागासिनो दं दाबो दङ ओरैबादि जालांदों आंनि सासे लोगोआ आंजोंनो थाफानानै माने भाषाया ओरैबादि एक्सचेन्ज जालांदों माने आंनि सान्थालि लेंगुवेजखौ बे हाहरनो हाबादों आरो बे बर'खौ आंबो हादों दा बे बेंकआव मावगासिनो दं आंनि लोगोआ तो ओरैबादि इन्टारेस्टिं जे भाषाखौ माने बे जिखुनु पलिटिक्स बा बारानो फैदों जोंनि गेजेराव खिन्थु आं जे नेग्लेक्ट खालायनांगौ आं बेखौ लुबैया आइ डिउ रेसपेक्ट माने आं भाषाखौ आं रेसपेक्ट होयो आं जे दिनै सान्थालि जानानै सान्थाल सासे जानानै जे बर'जों रायज्लायनो हादों बे आंनि एडभान्टेज ओमफ्राय आं बेखौ बहा बुजिदों सार आं जेब्ला गुणोत्सव थांदों जलेश्वरी बादि जायगायाव होमबा आं जोंना गार्जेनफोरजों मिटिं मोनसे सेसन दंमोन गुणोत्सवनि बे मोनसे सेसन आं बहाय मोननै माबाजों बुजानो हयथ' बांसिनानो सान्थाल स्टुडेन्ट दङ बर' स्टुडेन्ट दङ बर' मिडियाम बर' स्टुडेन्ट एसामिस मिडियाम सान्थाल स्टुडेन्ट तो जेब्लानोखि आं माबानाय जायो बे गार्जेन मिटिङाव मोननैखौबो जेब्ला फेक्सनाव प्रथमाव आं ओंखारदों जे आं बर'फ्रा बुरजा फैदों तो आं बर'जों बुंग्रोगोन ओमफ्राय आं सान्थालिजों जेब्लानोखि आं बुजायनानै होबाय जे दानि जुगा जे माबाया पद्धतिया गासैबो सोलायजोब्बाय नोंनि टेलेन्टखौ नों एक्सप'ज खालायनो हाग्रा मोनसे केपासिटियाव फैबाय नोङो जेरावनोखि मबाइल सिस्टेम फैबाय दा बेवहायबो नोंथांमोना जिखुनु माने माबाजोंनो नोंनि टेलेन्टखौ नोङो देखायलांनो हायो तो आंनो साननाया बेनो जे सिन्स वी हेभ गट दिस अपरचुनिटि जोंनाबो अपरचुनिटिया फैनानै दङ आरो खावलायनाया बेखौनो बुङो जे दस्राफ्राबो ओरैबादिखौ साननो नाङा जे बे बर' रावखौ जे जोङो हाइड खालायनानै दोननांगौ बेखौ नङा बेखौ एक्सप'ज खालाम इट हेज टु बी एक्सप्ल'ज खारन प्रत्येक लिटारेचारावनो जेब्लानोखि सिङाव थांनाय जायो होमबानो आसल क्वालिटिया ओंखारबोयो आरो बे आसल क्वालिटिया रावबो हमथानो हाया खिन्थु दा गतिके जे मडार्न जिखिनि फैगासिनो दङ गथ'फोरा खिन्थु सिन्थाधारायाव अন্য जालाङो जोंनाबो नो डाउट बाट स्टिल देन जोङो बेखौ अननांगौ होननायखौ जोङो फोरोंलांनांगौ आंनि मथेबा अननायखौ फोरोंलांनांगौ जोबोद मोजां नोंथांनि बे बाथ्राखिनिया आरो आं सानो जायफ्रा बेखौ
उनाव खोनागोन बिसोरो निश्चय गोथौयै मोनदांगोन आरो बिसोर गावसिनि लाइफआव बेखौ साजेसन हिसाबै लानानै इउज खालामगोन दा जोंहा मानगोनां रन्जित कुमार बसुमतारी नोंथांनिफ्रायबो आङो लुबैदों बे थासारियाव जोङो बोरैहाय खारफानो आरो दानि जोंनि माबाया माबा दानि थासारियाव आदसा खुलुमबाय बयखौबो मिडिया दङ जोंहा MP सार दङ ओमफ्राय जोंनि इस्माइल बिथां ओमफ्राय धनलाल ओमफ्राय हेमब्रम जोंनि आंनि कलिग रसमेरि earlier our student now my colleague आगोलाव साबसिनमोन आरोखि दा बहुत मोनसे मोजां मोननाया बेनो जे सासे जोंहा मुस्लिम स्पिकार्स जों बर'जों रायलायदों नेपाली लेंगुवेजनि मानसि बर'जों रायलायदों सासे हेमब्रम सान्थालि कमिउनिटिनिफ्राय फैदों सान्थालजों बर'जों रायलायदों राभा दङ जों बर'जों रायलायगोन आंहा मोनसे गोग्गा मोनसे फिसाब्लाबो फैदों गोसोआव बर' हिसाबै खिन्थु बे आङो मोननैसो आं पइन्टखौ टाच खालामगोन जिअग्राफिकेल पइन्ट अफ भिउ थारमाने लकेसनेल पार्सपेक्टिभ फैबाय साप'ज फर एग्जाम्पल जेनेबा कच राभाफोर बिसोरो बांलादेशआव दं म्यानमाराव दङ वेस्ट बेंगलाव दङ नेपालाव दङ आसामाव दङ गार' हिल्सआव दङ गासैबो स्केटारजोब बिराद गिदिर मोनसे कमिउनिटि खिन्थु दिनैसिम 8 सिडिउल हाबाखै सान्थालि बर' मैथालि दाख्लैसो 2004 आवसो हाबदों नेपालिया नेपालि 92 आवसो जानांगौ नेपालिया 8 सिडिउल हाबनाया ओमफ्राय एक्सेप्ट मणिपुरि इन नर्थ इस्ट दासिमबो 8 सिडिउलाव गैया एसामिसआव दङ आसामजों मणिपुरजों ओमफ्राय बाखि स्टेटफ्रा दासिमबो डिमान्डआवसो दङ 8 सिडिउलाव सोनांगौ होननानै खिन्थु दा जोंनि आगेनिफ्राय BDC जाबोबाय बिनि मोनसे पलिटिकेल जे मुभमेन्ट जाबोबाय बर'फोरनि गेजेराव बे फैयै फैनानै 2004 आव जेब्ला 8 सिडिउल जायो 3 ना 4 2003 नि मेयाव जादों जों एसे गोग्गा जानाय मोनदोंमोन आं खिन्थु सिस्टेमेटिकेलि दा मावबोगासिनो दं बे एडुकेसन सेक्टराव जि डेभेलपमेन्ट जानांगौमोन बे होनब्लाबो एसे स्ल' जाबोदों फेसआव खारगासिनो दं आरोमा खिन्थु आं बेखौ दहाय कर्सखौ टाच खालामनायनि खारना ओरैहाय दे जेराव सान्थालि बर' नेपालि जों मोनसे जिअग्राफिकेल लकेसनाव जों रायजो जागासिनो दङ बाव लेंगुवेजआ ओरैबायदि मोनसे जिनिस थ्रु हुइच वी कैन कमिउनिकेट बे कमिउनिकेट जागौमानि नों इफ इउ कैनट एक्सचेन्ज खालामनो हायागौमानि गावनि भिउखौ नों बोरै बबे लामाजों थांनो फालाय बे भिउखौ नों एक्सप्रेस खालामनो हानांगोनथ' नोंनि साननायखौ either you talk about economy, you talk about social change, you talk about political, anything you talk about, बे नोंनि लेंगुवेजआ कमिउनिकेसना नोंहा एसे गोरा नङाबा जों दावख्लांनो हाया आं बे साइखौ लानानै आं फिल खालामो ओमफ्राय दा दिनै आं नुबाय जेनेबा मोनसे बर' डमिनेटेड खाथियाव राभा गामि दङ खिन्थु बाव एसामिस स्पिकिंबो मानसि गैया खिन्थु आल्टिमेटलि बिसोर थांनानै एसामिस मिडियाम फरायनांगौ जायो जुदिहे गार्जेन तरफनिफ्राय माबानिफ्राय जुदि बे बर' मिडियामाव हाबनाय मोनब्ला बधय बिसोरनि साननाय हनाय एसे IQ बे फाइलफ्रा बेखौ एंगेलै माबा एट्राकसन जानानै एसे प्रसेस जाबावगौमोन नामा आंनि साननाय आरोखि जेनेबा खोथा नेपालि भिलेज नेपालि गामि दं बबेबा बिसोरबो कमप्लिट फुल फ्लेजेड गिदिर गामि बबेबा गैया बबेबा स्केटार एफा बर'फोरजों नांजाबनाय माजाबनाय खिन्थु बे एरियायाव नेपालि मिडियामनि स्कुल गैया बर' मिडियाम दं नङाबा एसामिस दङ खिन्थु व्हायरएज बे नेपालि गामिया बर'जों रासिन एटाचमेन्ट दंमोन गोदानै सोलोंनाय बायदि जाहैबाय रावखौ आंनो अन एग्जाम्पल आङो बर' हिसाबै बे गामियाव जोंहा बर' मिडियाम दंमोन नालाय जों बर' एसे सोलोंबाय LP स्कुलाव प्राइमारि स्कुलाव
आफाया सानबाय मा बर'जोंथ' बे सौहैनाय नंला दस्रायाव एसे नांसिगोन बेनो आंखौ एसामिस मिडियाम स्कुलाव थ्रोब सोबाय आं जेराव असमियानि अबो रोङा एम इ आव औ एसामिसनि अबो रोङा आङो क्लास 5आव आंखौ एसामिसाव सोहैबायना बाय फर्स आं रोंनांबाय एफा एफाब्लाबो दा खस्थ' दिनै मोनबाय, खस्थ' मोनबाय खिन्थु दिनै खस्थ' मोनबासो शिक्षा जायो नालाय दा दिनै एसे गैयाब्लाबो आं हायै जाहैबाय एसामिसखौ जुदि आफाया जुदि एसामिसखौ होआमोनब्ला आं दिनै बे एसामिस लिटारेचारनि एसामिस कालचारनि बा एसामिसनि जा मोनसे भिउ पइन्ट माबाफोर जों बेखौ एक्सेन्ज खालामनो हानाय नङामोन आङो ओंखायनो लेंगुवेज इज भेरि इम्परटेन्ट लेंगुवेजआ भेरि इम्परटेन्ट फैयै फैयै मेट्रिक पास जाबाय ओमफ्राय सानबाय आफामोना सानबाय जे बेखौथ' फोरोंनांसिगोन फरायो कलेजाव लांबाय कलेजावथ' एसामिसबो गैला बर'बो गैला इंलिस फरायनांगौ जाबाय दाना गोदान मोनसे लेंगुवेज स्ट्रागल जालायबाय आंनि थाखाय जिबनाव थिग बेबायदिनो प्रत्येकनावनो मोनफा मोनफा स्टेज फैयो आं बेखौ आंनि एग्जाम होनायनि खारना जाहैबाय मा इच एन्ड एभरि कमिउनिटि जों आइसोलेटेड थायो खिन्थु जि भाषाजों जों एसे दावखोनो हायो खोमा बेखौ नायनानै जों बेखौ गार्जेन तरफनिफ्राय जोंनि ससाइटिनिफ्राय एफा एनै मोजां इनफ्लुयेन्स होयोब्ला बधय जों जा जि लेभेलाव दङ बेनिफ्राय एसे साबसिन जानो हागोन खोमा थिगैनो दं दिस इज माइ भिउ गोजोन्थों आङो दा जोंहा जोंनि गेजेराव सासेल' आइजो दं आरो आइजो थानाया मोजांबो जाबाय नङाबा आजिखालि एसे आइजोफ्रा मा हौवाफोरल'सै नामा होननानै ओंखायनो मान गोनां रस मेरि आङो नोंथांनिफ्रायबो गिबि हिसाबै बे दा सावरायबाय थानाय आयदायावनो नोंथांनि गोसोनि बाथ्राखौ एसे बुंजानो लुबैदों नोंथांमोनखौ खुलुमबाय बे आङो नोंथांमोननि जिखिनि खोथा बुंलांबाय बा सावरायलांबाय आङो राजि बेफोरो नंथारगौ आरो दा आंनि गोसोआव दे आंना साननाय फैयो दे जेरै जों दा लेंगुवेजआव फकास खालामदों लेंगुवेजआ बिराद मोनसे इम्परटेन्ट थारमाने जोनोमनिफ्राय जोङो लेंगुवेज होनोब्ला फर एग्जाम्पल बिमानि राव मादार टां सबसे इम्परटेन्टआ मादार टां दा सासे गथ'साया जोनोम जानाय लोगो लोगो माखौ सोलोङो बबे रावखौ सोलोङो निस्सय बे बिमानि रावखौनो सोलोङो दा दिनै आं राभा जानानै आङो राभा रावखौ सोलोंबाय दा नोंथांमोनाबो गावबा गाव रावखौ सोलोंबाय दा जुदि जों उन्दैनिफ्रायनो जेनेबा बिमानि राव बा मादार टांखौ जों सोलोंनो मोन्दों जुदि बिमानि रावखौ जों सोलोङामोनब्ला जों दस्रा भाषाखौ हानाय नङामोन बे मोनसे बिराद सैथो गावनि रावखौ बा जिखुनु मादार टांखौ जों सोलोङालासिनो दस्रा रावखौ जों सोलोंनो हाया मानो होनोब्ला फार्स्ट एन्ड फरमस्ट जाय बिमाया बा जाय बिफाया बिजों थाफागोन जाय गथ'खौ जोनोम होदों बे गावनि भाषाजोंनो बे कमिउनिकेट खालायो ओमफ्राय आङो बेखौनो सानो दि आजिखालि जोंनि दा बर्तमाननि सिटुवेसनाव जोंनि गथ'फ्रा ओरैनो लेंगुवेजनि सायाव बिराद प्रब्लेम जानानै दङ जेरै आं दहायबो बुंदोंमोन जेरै स्टुडेन्टफ्रा डाइरेक्टलि भार्नाकुलार मिडियामनिफ्राय फैयो एसामिस बा बर' मिडियामनिफ्राय बा हिन्दी मिडियामनिफ्राय फैयो ओमफ्राय बिथांमोना इंराजियावहाय गाब्र'फैयो हाख'फैया बिराद दिगदार मोनो दा ओंखायनो आङो सानो जिखिनि लेंगुवेज जाया मानो जोङो बिमा बिफा बा स्कुल टिचार्सफ्रा एसे इनिशियेटिभ लानांगौ जिखिनि रावखौ जों फोरोङा मानो बिसोरखौ मोजाङैनो फोरोंलांनांगौ मोजाङैनो दैदेनलांनांगौ जाहाथे बे रावा बेरियर नङा जों जेरैखि जों साइन लेंगुवेजजोंबो जों कमिउनिकेट खालामनो हायो दिनै आङो दस्रा भाषायाव एसे उइक जानो हागौ खिन्थु आङो जिखिनि भाषा रोङो आं दिनै दा आङो गावखौनो गोग्गानाय मोनो मानो होनबा आङो बर'फोरनि गेजेराव थानानै बर'फोरजों थानानै आङो बर'खौ गावनि भाषा बादि गावनि बिमानि राव बादि आं साननानै लायो आङो रायज्लायनोबो हायो ओंखायनो आङो बिराद गावखौनो थेंकफुल मोनो दा नैबे लेंगुवेजनि थाखाय आङो दिनै स्टुडेन्टफोरजों बा नोंथांमोनजों आङो कमिउनिकेट खालामनो हायो दा बे लेंगुवेजआ नैबे बर' रावा आं जुदि हायामोनब्ला आं नैबे स्टेजाव दिनैसिम आं गसंफैनो हायामोन दा ओंखायनो आङो आंनि स्कुल आंनि बिमा बिफाखौ आं बिराद थेंकफुल जायो धन्यबाद होयो मानो होनबा जोंखौ मोजाङैनो फोरोंलांबाय दा नैबे बर' रावा दिनै आंखौ नैबे थाखोआव लाबोबाय दा ओंखायनो आङो बुंनो सानो बिराद इम्परटेन्ट लेंगुवेजखौ जों माब्लाबाबो जों नासयनाङा जों जेसेखिनि हायो एनि लेंगुवेज नेपालियानो जा जोंनि सान्थालियानो जा आदिबासियानो जा राभायानो जा जों एमफासिस होनांगौ आरो
आङो बर' ससाइटिखौ बिराद धन्यबाद होनो गोसो जायो मानो होनब्ला बिथांमोना जोंखौ मोजाङैनो दैदेनबोदों जोंखौ मालाबाबो नासयबोआखै दिनै आङो बर' राव रायलायोबा बिथांमोना मोजां मोनो बयबो साबायखर होयो सासे बेलेग जाथि जानानैबाबो बिथाङा रायलायनो हायो होननानै दा बिनि थ्रुयैनो आङो दिनै मोजां कमिउनिकेट खालामनो हादों आरो जानो हागौ स्टुडेन्टफ्राबो जुदि जों स्टुडेन्टफोरखौ मोजाङैनो दैदेनोबा लेंगुवेजनि सायाव बिथांमोना मोजाङैनो दावगानो हागोन जोबोद मोजां रसमेरिनिसिम आरो आं सानो बिमा माहारिया बुङोब्ला बांसिन इनफ्लुयेन्स जायो आरो नोंसोरनो बांसिन मोनदांसिननो हायो जों हौवाफ्रा एसे सा सा जानो नागिरो दा रावनि बेलायाव माने गोबां जोंहा अपिनियन नोंथांमोननिफ्राय जि ओंखारदों बे माने आं सानो आरो बहुतनि कनसेप्टखौनो क्लियार खालामगोन जे एक नम्बराथ' राव खारन राव गैयाबा जों जेखौबो रावनोबो एक्सप्रेस खालामनो हाया आरो बे बिथिङाव जिहेतु गोबां माने राव जोंनि गेजेराव दंलायलायो होमब्ला बे रावफोरखौ आयत्त खालामनो हानाया सोलोंनो हानाया जोंखौ माने भबिष्यत बिभिन्न दिगाव आवगायलांनायनि बेलायाव माने सोबावनो जोंखौ मदद होगोन आरो मोनसेया रावा जाहैबाय बयखौबो आंगोआव लाबोयो जे सानै मानसिया जुदि मोनसे रावखौ रोंलायनानै बुजिलायोब्ला बिसोर बिराद आंगो जानो हायो खिन्थु सानैबो जुदि राव बुजिलायनो हाया रायलायनो हाया दिगदार मोनलायलायो थानायनो बे आरोखि दा जों फैनोसै सोलोंथाइनि माने बेलायाव दा गोबां एक्सपिरियेन्स दं जोंहा आदा इस्माइल हुसेना आरो बिसेस करि बर' साबजेक्ट हिसाबै बर' डिपार्टमेन्ट हिसाबै बर' मिडियामनि गथ'फोरखौ आदायानो बांसिन मोनो आरोखि दा ओमफ्राय इउनिभारसिटियावबो आरो गुबुन गुबुनखौबो मोनो थ' दिनैनि बे बेलायाव आरोखि जे जोंनि फरायसाफ्रा माने गोजौ थाखोनि शिक्षा लानो आरो एफेक्टिभ रोखोमनि माने शिक्षा लानो माने सोलोंथाइ लानो थांनायाव माने बबे बिथिंफ्राव एसे बिसोरखौ माने खस्थ' जानाय बायदि मोनदों आरो माबायदि माखासे जोंनि समाज बेबस्थाया थायोब्ला आरो बेफोरनि बेलायाव जोंनि गथ' गथायफोरखौ जुदि एसे केयार लायोब्ला जों आरो साबसिन माने क्वालिटि माने जों डेभेलप खालामबावनो हागोन जोंनि गथ' गथायफोरखौ नंगौ नोंथाङा थिग बाथ्राखौनो बुंदों आरो सोंदों बाथ्राया जादों आं आंनि फोरोंनाय लाइफआवहाय जाय फरायसाफोरखौ मोनदों बिसोरो बर' मिडियामनिफ्रायनो फरायनानै माने बर' मिडियामावनो फरायनानै फैनाय मानो होनब्ला बिसोरो माने जिहेतु आं मास्टार डिग्री लेभेलावहाय बर'खौ फोरोङो गतिके बिसोरो बे फरायसाफ्राबो माने हाई स्कुल बा हायार सेकेन्डारि टीडीसी लेभेलावबो बर' बिजोंजोंनो फरायनानै फैनाय दा बिसोरो आंनि साख्रि जिउ जागायदों 1994आव क'क्राझार गार्लस कलेजनिफ्राय बेनिफ्राय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावबो बोसोरनै मावदोंमोन बेनिफ्राय जेब्लानाखि गुवाहाटी इउनिभारसिटिया क'क्राझाराव केम्पासखौ खुलियो बे केम्पासाव 1998निफ्रायनो मावबोगासिनो दंमोन दा उनावसो आं 2017आव गुवाहाटी इउनिभारसिटियाव पेरेन्ट माबायाव थांनाय जादों इउनिभारसिटियाव दा बाथ्राया जादों बे जे 2000निफ्राय जे बर' फरायसाफोरखौ जों मोननानै फैदों मास्टार डिग्री लेभेलाव बिसोर बर' मिडियामनिफ्रायनो फरायनानै फैनाय दा बिसोरो फरायनानै फैनाय माने उथ्रिखांनायनि उनाव बे जे गुबुन गुबुन खामानियाव एबजर्ब जानो हादों आरो इन फिउचार जायफोरनिखि फरायसाफोर बर' मिडियामाव फरायनानै फैगासिनो दं आरो बिसोरो मास्टार डिग्री जेनेबा लागोन दा बिसोरो माने माबायदि खाबुखौ मोनगोन मा मावनानै जागोन बेफोर जे जेंनाफोर दं एक्चुअलि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला ओरैबायदि जे माखासे समस्या दंबो माखासे गैयाबो दं माने ओरैबायदि साप'ज बिसोरथ' टेक्निकेल लाइनाव फरायनानै फैनो हायाखै जिहेतु भार्नाकुलार मिडियामाव एसामिस बर' मिडियाम बा एसामिस मिडियाम बिसोरो मास्टार डिग्रीखौबो लाबाय दा बिसोरो मा मावनानै जागोन मोनसे गिदिर कुइसन नाथाय बे कुइसननिबो सलुसन दं ओरैबायदि जे टेक्निकेल लाइननि मानसिफ्रा टेक्निकेल खामानिखौ मावनानै जागोन बे बादाबो गैया नाथाय बेनि अनगायैबो आरोबाव जे गोबां खामानि दं बेफोराव मानसिनि आंखाल एसे जुदि बे जोंनि गथ'फ्रा सांग्रां जायोब्ला बेजोंनो मावनानै जानो हायो गोबां दं जेनेबा लामाखौ माबायदि साप'ज APSC पार्टिसिपेट खालामनो हायो खारन अलरेडि नोंथाङा जे आगोलनि कुइसनाव सोंदोंमोन बा बुंदोंमोन जे 8 शिड्युलाव सोसन जानायनि उनावनो ओरैबायदि जादों दा बोलो मोन्दों नाथाय बाथ्राया जादों बेखौ निउट्रिट खालामनांगौ खारन गोदानै जोनोम लानाय गथ' बायदिसो दा
बेखौ निउट्रेट खालामनांगौ एसे फोथांना लाखिनांगौ बयबो बेखौ केयार लानांगौ जों बादि माने सांग्रां मानसिफ्रा बेखौ जुदि जोथोन लायोब्ला स' आफ्टार जेनेबा मास्टार डिग्री जागासिनो दं बिसोरो ओरैनो जिरायनानै थायाखै आं जिखिनि मोनदों जोंनि माने एंगेज जाजोब्बाय आरो इन फिउचारबो एंगेज जागोन नाथाय बे जे एग्जाम्पल मोनसे आं बुंदों जे एपिएससिआव जेनेबा खोथा एपिएस जानो हागोन उसुबिदा गैया इउपिएससिनि गोबां जोंथ' इउपिएससिनि एग्जाम होननानै बुङोब्ला बे मोननै मोनथामल' मिथियो जे साप'ज आइएएस आइपिएस बेल' नङा बेजों लोगोसे आरोबाव दं फ्राय 25 रोखोमनि जे एग्जामफोर जाबाय थायो जायखिजायाव पार्टिसिपेट खालामनानै लानो हायो नाथाय माखासेल' हानाय नङा जेनेबा फाइनान्सियेल सार्भिसेस रेलवे मुक्त बेफोरावल' हानाय बेनि अनगायैबो गोबां सिभिल्सफोराव हायो स' बाथ्राया बेबायदि जे लामा एक्चुवेलि बन्द नङा खुला जानानै दं जुदि उथ्रिखांनानै एसे जुदि गोसो होयोब्ला इभेन बेल' नङा एनि सेक्टर आबाद मावनानै जा उसुबिदा गैया नाथाय बेसिक नों जे इडुकेसन बेथ' नांगौ ना स' आबादावनो जों उन जानानै दं खारन जोंनि आसामाव जेसेबांनाखि माने सहर नगराव जेसेबांनाखि जोंनि पपुलेसन दं बांसिनथ' गामियावनो स' गामिखौनो जों जुदि मोजां खालामनो हायोब्ला जायफोरनाखि शिक्षित नङा बिसोरखौ जों शिक्षित जानानै जोंनि फरायसाफ्रा जुदि बिसोरखौ गाइड खालामनो हायोब्ला आल्टिमेटलि बेनिफ्रायनो आरामसे गावनि जायनाखि थांनानै थानायनि राहा बेखौ खालामनानै लानो हागोन एकदम नंथारगौ आं फुल्लि एग्रि खालामो नोंथांनि बाथ्राखौ आरो बेबायदि मोनसे माने एसे स्ट'रि दं आं एसे फंनैसोजोंनो बुंना फोजोबनि तेजपुरनि मोनसे न'खर फेमिलि माने बेवहाय न'खराव सानै साथाम माने मा होनो फिसाफ्रा बिराद मोजां आरो सासेया बारा मोजां नङा फरायनायावबो बारा गोसो होआ थाङै थुङै बे आर्ट्सजों फरायलांबाय थाबाय माखासेया टेक्निकेलाव थांबाय मेडिकेलाव थांबाय आरो बे गथ'खौ हिन्जावसा गथ' माने सब समय न'खराव रायबाय थायो जे मालाय नों दाखौ नाय नों गैखौ नाय बे न'आव जुदि नोङो माने सबसे थार्ड क्लास दंब्ला नोंनोसै मा मावनानै जाबावगोन जेबो गैया ओमफ्राय बेहा मालाय आर्ट्सआवनो फरायलांगासिनो खुनुरुखुम माने मा होनो 60% 45% थाङै थाङै थांबाय बाखिया मालाय डक्टरा डक्टर जाहैबाय इन्जिनियारा इन्जिनियार जाहैबाय साख्रि मावहैबाय आरो बेहा रायजाबाय थायो थाङै थुङै बियो बोरैबा बोरै माने बायदिसिना लिरनो मोजां मोनो बियो क्रिएटिभिटि दाना बोरैबा बोरै मोनसे माने पस्ट ओंखारबाय माबायाव मा होनो बियो हिन्दुस्तान टाइम्स नामा दा हिन्दुस्तान टाइम्सआव बे पस्टआ जाहैबाय बायदिसिना एडभार्टाइजमेन्ट माबा माबि लिरनांगौ आरोखि दा बेवहाय बेयाव इन्टारभिउ बियो होबाय होनानै बेवहाय सेलेक्ट जानानै बेहा बेयाव मोनबाय बेवहाय मोननानै माने एमाउन्ट मोजां मावबाय लास्टआव रिजार्भ बेंकआनो बेखौ कल खालामबाय डाइरेक्ट बे उनाव रिजार्भ बेंकआव बियो मोनसे बिराद गिदिर पस्टआव मोनहैबाय आरो लेंगुवेज माने डिपार्टमेन्टआव बे गासिबो माने माबाखौ बेनो लिरनांगौ आरोखि लेंगुवेजखौ ओमफ्राय थाङै थुङै दा बेसो सबसे टप माने माबायाव पस्टआव दंफैयो डाक्टरा डाक्टरैनो थाबाय हर सान खस्थ' बेमार नायनाय इन्जिनियाराबो सान हर बे नै थाङै थाङै आरोखि दा बै आदा होननाया दा इस्माइल हुसैन आदा होननाया जे जोङो बर' साबजेक्ट MA जाबाय मा खालामनो खिन्थु बर' साबजेक्ट MA जाबानो जे बर'नि माबा मोनसे मावनानै जानांगौ बेथ' नङा खिन्थु नोंनि अपसना मेडिकेल आरो टेक्निकेल पस्टनिख्रुइ आर्ट्सनि पस्टआनो बांसिन माने 80%आ जाहैबाय आर्ट्सनि पस्ट दहाय माने आदा बुंनाय बायदि गतिके सिभिल सार्भिसावथ' खुनु प्रब्लेमानो गैया गतिके बे आरोखि दा बिराद मोजां आं सानदों जायफ्रा माने दिनै जों सावरायनायखौ नुगोन बे निस्सय जोंनि बे जेनेरेल माखासे स्टाडिसाव थानाय गथ'फोरखौ एनकारेज खालामगोन आङो नोंथांखौ खावलायदों जे नोंथाङा दा प्रिन्सिपाल चिपखाइनि गुरुदेव कालिचरन ब्रह्म कलेज आरो बे जायगाया जाहैबाय एकदमबारे रुरेल एरिया नङा होमबा बे बेलायाव एज ए प्रिन्सिपाल नोंथाङा बेवहाय जेन'बा जोंनि गथ' गथायफोरनि फरायनायनि माने जिथु दा माने अबस्था ट्रेन्ड बेखौ माबायदि मोनदों आरो फिउचाराव साप'ज जिखिनि गथ'फोरखौ मोनदों बिसोरो सौहैगोन ना सौहैया गोजौआव आरो बे बेलायाव साप'ज गामिनि एनभारनमेन्टनिफ्राय लानानै गार्जेन माबाफोर बिदि दङ नामा कमन स्टुडेन्टस आरो बर'ल' होननानै नङा जे दानि फरायनायनि परिबेसा माबायदि कलेजावथ' नोंथाङा स्ट्रिक्टलि खालामगासिनो दं खिन्थु बेवहायनो हयथ' बिमा बिफाया जिबायदि केयार लानांगौ हयथ' बे गैया इक'नमिक कन्डिसननि खोथा थागोन जायगानि एनभारनमेन्टनि खोथा थाबावगोन बेफोराव नोंथांनिफ्राय माने बे बाथ्राफ्रा जुदि ओंखारोबा निस्सय गुबुननि थाखाय मदद जागोन आङो
टिपकाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म कलेजनि प्रिन्सिपाल जानानै दङ। दा सारनि सोंनायाव आं बे खोथाखौ बुंनो लुबैदों जे टिपकाय पर्बतजराया बर' डमिनेटेड एरिया, बाहाय जोंनि बर' मानसिफ्रा गोदोनिफ्रायनो आबादजोंनो सोनारबोनाय। दा शिक्षानि पहरा गेवनाय लोगो लोगो दिनै फरायबोगासिनो दं लकेलनि छात्रफ्रा जेरै हायो ओरै, आरो जे छात्रफोराबो फरायबोगासिनो दं। नाथाय दानि जे परिस्थितियाव आं नुनो मोनदों जे छात्रफ्रा माखासे जिनिसाव बिना बिसायैनो समायखौ गारनाय, जेरै मबाइलनि खोथायाव थांबाय आरो बायदिसिना इन्जयनि खोथायाव थांबाय, गारि मथरनि खोथायाव थांबाय, बेरायनायनि खोथायाव थांबाय। बेफोराव समखौ गारनानै जे बिमा बिफाफ्रा फरायनो थिनदों बेखौ बारा फरायाखै, आरो जोंनिफ्राय जेखिनि लेसनखौ फोरोंदों बेखौ बारा गोसो होआखै। दा आं छात्रफोरखौ लुबैदों आरो जे छात्रफ्रा गोसो होनानै फरायनांगौ, आरो मिडियाम अफ इन्सट्राक्सन बा जेखियानो जाया जेखि साबजेक्टखौ लानानै फराया छात्रफ्रा फरायनांगौ। फार्स्ट एन्ड फरमस्ट आंना थांखिया BA पास जानाय बा MA पास जानाया, बेखौ फिलआप खालामनांगौ। बेनि उनाव आं मा मावगोन बे हिसाबै आं थांगोन। दा जोंनि छात्रफोरखौ नुदों बहुद खेथ्रआव हेंथा मोननानै गोबाङानो फरायनायनि फारसे आरो बारा माबा गैया, गोसो गैयै बायदि नुदों आङो। हयथ' जोंनि जे एडुकेसन माखासे इनभाइरनमेन्ट प्रग्राम बा बेफोरखौ लानाया खम जादों जानो हागौ, बा जोंनि फोरोंनाय गाहाय लेभेलाव फोरोंनाया बारा फुलफिल जायाखै जानो हागौ, आं बेखौ सानो। दा नङाब्ला छात्रआ जे गावनि थांखिखौ जे BA आव एडमिसन लाबाय एथबां थाखा गारनानै दिनै बेखौ फरायफुंलिया ओंखारलाङो। आरो बेबायदिनो 100 स्टुडेन्टआव 50%आनो ड्रप आउट जायो, आरो 50%आल' फरायनानै फैयो। बेबो थान-मान खालामनानै BA खौ पास खालामनानै थायो, बेनिफ्राय न'आव जिरायनानै थाहैसै छात्रफ्रा। आरो आं BA पास जानानै हालौनानै जानाङो होननानै सानो आरो। खिन्थु आंनि टारगेटआ बे साना आरो सासे BA पास जानाया, फरायनो गोसो जानाया मोजाङै मोजां फरायनानै गोबां रोखोमनि स्कपफोर दङ सासे BA पास जानाय गथ'नो। आर्ट्सनि फेक्टराव होनबाय सारा जे 80% जबानो जे आर्ट्सनि थाखाय रिजार्भेसन दङ। बे खेथ्रआव छात्रआ जुदि निस्सय मोजाङै फरायनायबा APSC, UPSC बेफोरबायदि एग्जामखौ होनानै पास जानो हागोन। बेनि अनगायैबो टिउसन लानायनि जोंनि मोनसे कारिकुलाम जाबोबाय, बे खेथ्रखौ छात्रफ्रा फोरोंनो हागोन। आरो बेनि अनगायैबो जे भाषाखौ रोंबायब्ला, बर' रावजोंबो रोंबायबा जे बर' रावजोंबो आबाद मावनायनि गोबां बिजाबफोर दंसै आरो बेफोरखौ फरायनानै बै जिनिसखौ गोरलैयैनो बिमानि रावजों बे बुजिनो हागोन। आरो बेफोर बे एप्लाइ खालामनानै जुदि BA पास जानानैबो मोजां केटागरिजों मावनानै जायोब्ला जे अभाब गैया। आरो साप'ज जोंनि एलेकायाव गोबां जायगाफ्रा ओरैनो गोग्लैनानै दं, बबेबा बोरमा खानानै बबेबा मोसौ खानानैसो थायो जायगाफ्रा आबादखौनो मावा। औ, आबादखौनो मावा। आं BA पास जादों होननानै गोग्गानानै साना आङो। आं सानो आबादावबो आं मावो, न'आवबो उन्दैनिफ्राय मावबोदों आङो। थालिर गायो, गय गायो, औवा गायो, बायदि रोखोमनि आबादखौ मावबोदों, दाबोनो मावो आङो। आंनि कलेजनि आंथ' सानो नोंथांमोना जेसेबां जोंनि फेकाल्टिफोर दं, माने जेसेबां लेक्सारार दं, मास्टार दं टाउनाव, गिदिर गिदिर माने इनस्टिटिउटआव, बिस्रा नोंथांमोननिसिम नलेज गैया। खारन नोंथांमोना आबाद मावनानैनो देरबोनाय, आदा गथ' नोंथां खाफ्रानि न' जेबो गैया नङा होमबा? आङो नुबोदों न'खौ, आदानिखौ आं नुवाखै। जों गोबांखौनो मोनथिगौ जोंनि हालोदा माबायदिमोन। ओमफ्राय माइ गायनायनिफ्राय आरम्भ खालामनानै बायदिसिना मावाखैब्लाबोथ' थाफानानै नुबोनाय, आरो जिउआनो बेजोंनो दुब्लि बारि बारि खारनानै देरबोनाय। गतिके बे मोनसे जिथु एक्सपिरियेन्स, मालाबाथ' आं सानो जे जोंनि इडुकेसननि केरिकुलामासो जोंनि थाखाय जोंनि आबहावाजों गोरोबनाय नङा। ओंखायनो बेखौ फरायनानै जोंनाव जि रिसर्स दं, बे रिसर्सखौ लानानै जोङो खामानि मावनायनि जिथु नलेज नांगौ, गियान नांगौ, बे जाया। आंथ' माने गिदिर गिदिर
अफिसारफोरजोंबो बेयावनो आर्गुमेन्ट जाबाय थायो HRD मिनिस्ट्रियावबो जे जोंनो IIT लेभेलनि टेक्न'लजि जितु बेयाव गथ' गथायखौ फोरोंनाय जायो जोंनो नांगौना नाङा इण्डियाननि मानसिफोरनि बे टेक्न'लजिया जों जेखौ रोङो बे बबाव दं आरो जों मायाव बाहायनो ओंखायनो गासैबो फरेन कान्ट्रियाव थांजोब्बाय मोजाङा ब्रेन ड्रेन औ जाजोबदों ओमफ्राय माने जायफ्रा गैला बिसोर माने IIT जानानै दिनै दस्रा जब माबा माने खामानि नागिरगासिनो दं प्राइभेट होमब्ला इसेबां क्रर थाखा बेवहाय नोङो माने इनभेस्ट खालामनानै मा लाब जाखो ओमफ्राय जोंनिखौबो आं आसाम गभर्नमेन्टखौ होनगासिनो इन्जिनियारिं कलेजनि माने माबाफोरखौ कर्सफोरखौ बिनि लेखाफोरखौ एसे सोलायनांसिगौ बे टेक्न'लजिया हयथ' जोंनाव गोरोबा आं ओंखायनो मोनदों पाब्लिक हेल्थआव दाबो पाब्लिक हेल्थनि जोंनि आसाम इन्जिनियारफ्रा दै लोंग्रा स्किमखौनो साक्सेस खालामनो हायाखै मा टेक्न'लजि बेलाय माने बेवहाय फरायनानै PWD रडआ दैलां फैब्लानो बायजोबो मा सोलोंखो इन्जिनियार बेवहाय बेहा इरिगेसना दुब्लियावनो दैया हाबा जितु प्रजेक्ट खालामो खिन्थु केनेलजों दैया थाङा बुजिबायना ओमफ्राय होमबा जों फरायनाय बै इन्जिनियारिंआ बबेबाथ' भुल दं जों हयथ' हानि सोमोन्दै मोनथिया बेनि स्टाडि जोंनि माने मा समाव दैया माबायदि महर लायो बेफोरो जोंनि कर्सआव गैया गतिके फैबाय दुब्लियाव फैबा पिक्सारा दस्रा फरायनाया दस्रा जायो दा बेबायदि ओंखायनो आं ओंखायनो बे बेलायाव नोंथांमोना जथेस्थ' माने अभिगथा दंसिनो आरो दा आं आदा हेमब्रमनिफ्राय आं एसे फंनैसो बे बाथ्राखौ बुंजानो लुबैदों दे दिनैनि बे समाव आरोखि जोंनि माने गथ' गथायफोरखौ साप'ज जों जुदि दिनै मोनसे कुइसन फैबाय थायो प्राइभेट आरो सरकारि कलेजावनो फरायनाय गथ' गथायफोरखौ जों जेन'बा हायार इडुकेसन लानायाव जों मारै कनफिडेन्ट होनो गार्जेनफोरखौ जे गभर्नमेन्ट कलेजाबो जेबो नङा बिसोरबो इउनिभारसिटियाव सेम लाइनाव थांखागोन ओमफ्राय माबायावबो मा होनो मेडिकेल टेकनिकेल जिखि जायाथोंमोन दा क'क्राझार गभ कलेजआ साइन्सबो दं आर्ट्सबो दं सब दं खिन्थु जोंनाव मोनसे बेमार हाबबाय माखासे मानसिनाव थाखा फैसा गोनांखौथ' आरो बुंजाला जे जोंहा गभर्नमेन्ट कलेजनि प्रति मोनसे कनफिडेन्ट गोमालांगासिनो खिन्थु बेबायदि जानो बिदि गिनांगौ दं होनलाय बुंनो थाङोब्ला बे जिनिसा quite debatable बे बेलायाव माखासे पइन्ट दङ जाय मानसिफ्रा अलवेज माने बै प्राइभेटखौबो सापर्ट खालायगोन ओमफ्राय गभर्नमेन्टजोंबो खारग्रा खिन्थु आंनि बेलायाव आं बेखौनो माय पार्सनेल भिउ आं प्राइभेटखौ जाय थाखा फैसा गोनां दङ एफर्ड खालायनो हाग्रा बिसोरोसो खिन्थु जोंना गथ' जिखिनि जों मोनगासिनो दङ जे भार्नाकुलार मिडियामजों फैनाय कलेजाव गाफैनाय खिन्थु आंनि बेलायाव आं बेखौबो मोजां मोनदों जे दा जों जिअ'ग्राफि एसे सानैजों मिलायनानै सारजों बिथांजों बसुमतारीजों मिलायनानै जों मेजरखौ खुलिदोंमोन खिन्थु जोङो जिखिनि फोरोंबोदों गथ'फोरखौ बेखौ नायोब्ला येस दे केन गो एहेड बिसोर खारनो हादों दिनै बुंनो थाङोबा गौरब बादि बुंनायबो जायो खिन्थु बुंनांगोनबो आङो जे रासिया पर्यन्त थांबाय सासे गथ'आ औ दिल्लीयावबो दङ all over India अल अभार इन्डिया खारजोब्बाय बेवहायनो डिग्री ग्रेजुएसन but that लानानै didn't happen suddenly sir बेबो मोनसे टाइम फैक्टर दङ but that didn't happen suddenly but gradually they are exposing themselves into the another world so जों जे सब समय बे भाबखौ लायो जे प्राइभेटआव होब्लानो जे मोजां जाबाय बे रं कनसेप्ट आंनि मथेब्ला इभेन जोङो जुदि माबानिफ्राय बे गभर्नमेन्ट लेभेलावबो दङ स्कप दङ माने गैया स्कपआ थानांगोन खिन्थु बहाय बे मोनसे खोथाखौ आं बेखौनो माने बुंनो नागिरो जे बुजिनायाव हयथ' हेरफेर एसे टाइम लायो खारन जों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव जोङो मिडियाम अफ इन्सट्राक्सनखौ फुल्लि इंलिसानो लादों आरो दासिमबो जोङो इंलिसखौनो बाहायो खिन्थु माखासे खेत्रआव of time of though we are not allowed to speak other languages while delivering the lecture but
इन अदार टाइम आं खिन्थु लकेल लेंगुवेजखौ बेबहार खालायो इउ केन इउज इनभल्भमेन्टखौ आं लाहरो एन्ड दे फिल गुड स्टुडेन्ट फिल गुड जेखौनोखि बैयाव हाहरनो हायाबादि मोनोब्ला फैनानै आं बेखौ बुजायनाय बे रावजों बुजायनो हाबाय बुजायहरो आङो बाट दे हेभ टु राइट इन इंलिश बेथ' नंगौखा खिन्थु माखासे खेत्रआव बे टेक्निकेल टार्म थाया होमबा बेहाय बुजिहरनो एसे गोब्राब जायो बेखौ जेनेबा सार सोंनाय मथाया कुइसना बिराद गिदिरानो सोंदों आरो एट द सेम टाइम अनेक डिबेटेबल कुइसन बियो आरो दानि खेत्रआव खिन्थु जों अबे थांखिखौ लानाय बेबो मोनसे खिन्थु लानांगौनि टाइमबो जाबाय मानोना वर्ल्डआ सोलायगासिनो दङ एन्ड वी केनट स्टप द वर्ल्ड टु चेन्ज जों स्टप खालायनोबो हाया द्याट्स भेरि भेरि डिफिकाल्ट आरो बेखौ नायनानैबो नो डाउट आं प्राइभेटखौ गाज्रि भाबै जे बुंनो नागिरदों बेखौ बुंनो नागिराखै गाज्रिबो आंबो बे सेन्सआव बुंनो नागिराखै आंनिया कन्फिडेन्ट गोमानो नागिरदों खिन्थु जे माने गभर्नमेन्ट आंनि खोथाया बेनो सार जिखिनि आंनि माबाजों आं बुंनोसै जे साम बेसिक थिंग्सआ बहाय फैनांगोन खिन्थु एटलिस्ट अप टु हाई सेकेन्डारि लेभेल क्लास 12 सिमा विच माने बेलेन्सखौ लाखिगोन नों प्राइभेटआव थांबाबो बै बेसिकखौ लोंनांगोन इफ यू कम टु द गभर्नमेन्ट अल्सो देट बेसिक हेज टु रेन्टेन बेसिम फैथारनांगोन आफ्टार देट माने नोङो गावनि फिल्डआव नों खारनो हाबाय खिन्थु बेसिक थिंस विथ बेजों फैथारनांगोन बेखौनो आं बुंनो लुबैयो बेसिक नङाबा मा जायो ओरैबो थाङा हालत जाय ना जाय मयत ना जाय बे खोथायाबो थाङो आं जास्ट इन बिटुइन आई वान्ट टू एड नोंथांनिजों बिथां बुंनायजों एड खालामनो आङो मोनसे जिनिसा पिन पइन्ट खालामनो नांगौ जे जों फोरोंबोगासिनो दं से ग्रेजुवेट जाहैगोन जों बेखौ कनफार्म एसे जेब्लाबो ग्रेजुवेसनखौ लायगोन आरो हमना लाबाय आङो खिन्थु इन बिटुइन व्हाट आई हैव अ फीलिंग दैट मोटिवेशन जिनिसा ओरैबायदि दरकार I think this is lacking. गथ'फोरनि जे पिन पॉइंट से फोकस लानो थाखाय बे मोटिवेशन जे दरकार बेखौ प्रत्येक कलेजा सेल थानांगौ बा डिपार्टमेंट वाइज मोटिवेट खालामनायनि मोनसे ट्रेन थानांगौ बे ट्रेन इज लेकिंग इन आवर कलेज दा जों समय समय आइ एम नट बुस्टिं जोंनि डिपार्टमेन्टआव जोङो एखमबा लाइट वेनाव गथ'फोरखौ लेंनानै ग्रुप डिस्कसन बायदि रायलायो समय समय जे व्हाट एक्चुअली यू वान्ट टू बिकाम बिकज नोंनि फिल्डआ बे बिनि बाहेरा नों थांनो हाया बिनि बिथोराव नोंहा UPSC दं हेन्ड दं टेन दं एग्रिकालचार दङ नोंहा रिसोर्सआ एभेलेबल बेखौ लानानै नोंनि ग्रेजुएसना जास्ट टू मेक यू मोनसे स्टेजसिम सहैनायल' बे नोंनो साख्रि मोननायनि बा जाहोनायनि सास्टेनेबिलिटिनि नङा बियो यू हैव टू स्किल योरसेल्फ समथिं मोर बे ग्रेजुएसना बा मास्टार डिग्रीया मिनिमाम रिक्वायरमेन्ट एपार्ट फ्रम दैट नोंहा मोनसे स्किल जाबानांगोन मोनसे पार्टिकुलार एंगेलाव दैट विल लीड यू बेखौ नांगौ दा बेखौ होनो थाखाय बिराद दरकार मोटिवेशना बिराद दरकार दैट इज व्हाट आई फील इज लैकिंग मोटिवेशना नांगौ बे बिराद दरकार जोबोद समाजाव जे बे मोनसे स्टेटास होदों आरो बे गथ'आ BA पास बे गथ'आ MA पास बे समाजाव बियो एक्चुअली एसेबाबो साननो हाबाय समाजनि थाखाय बा गावनि न'खरनि थाखाय गावनि थाखाय साननो हाबाय आरो अल्टारनेटिभलि सारनि बुंनाया जे मोनसे केरियार काउन्सिलिं बायदि जिनिस केरियार काउन्सिलिं बे मोटिवेशन बिराद फोकस होनांगौ कलेजाव बेनो खुब IQAC नि आन्डाराव बे केरियार काउन्सिलिंबो मोनसे सेल दङ सेला दङ बाट एक्सारसाइजआ प्रपर becomes very limited that is the thing बे बुस्थुफ्रानो माने बानायनाय इंस्ट्राक्शन होदोंमोन बे इंस्ट्राक्शना बेबायदि माने फोर्सफोरखौ लाबोनायनि बे जे उद्देश्य बेबो मोनसे दं दा बे बुस्थुआनो खुब केरियार काउन्सिलिं आं जेखौ बिश्वकर्मा दहाय बुंदों हा माबे धनराजना सबथ' दंजोबो जोंहा कलेज दं टिचार दं सब दं ओमफ्राय गार्जेनाबो आं सानो जों जुदिअ सब समय
गोरिब गुन्द्रानि खोथाखौ बुंबाय थायोब्लाबो जोंनि गोरिब गुन्द्रानि पार्सेन्टेजआ बेसेबां आं मानिबाय जे गोरिब गुन्द्राया फरायनो हाया गोरिब गुन्द्राया मेट्रिक पास जानो हायाखै बा कलेज फरायनो हायाखै किन्तु जोंनि गामिनि 30% 40% जायफ्रा मिनिमाम जानो बिसा दं एसे एनै थाखा फैसाबो दं सोलिनो हायो आरो स्कुल कलेजनि खरसाखौबो होनो हायो बिसोर मानोथो ओंखाराखै बिसोरथ' गोरों जानांगौ नङा होमबा गतिके बे बेलायाव दहाय नोंथां बुंनायाव आं एकदमबारे बेयाव एग्रि जे जोंनि गथ' गथाया फरायनायनि जि मोनसे इच्छा थानांगौ बे इच्छाया गैया आग्रहआ गैया बे जादों आरोखि आरो बे बेलायाव आं बांसिनखौनो नुयो जे जोंनि जाय गार्जेनफोर बे गार्जेनफ्रा गावनि फिसाखौ लानानै खुनु मोनसे बेहा सिमां गैया आरो खुनु मोनसे बेहा बिखान्थि गैया परिकल्पना गैया दा परिकल्पना गैया नालाय बियो फिसाया स्कुलाव थांदों फैदों किन्तु बेखौ लानानै बे सानफेराखैनो जे बेखौ मा खालामनांगौ दा ओंखायनो गोबांखौ आं गोबां जायगायाव सुजुग मोनबा बा आजिखालि कलेज आरो माने मा होनो स्कुलफ्रावबो माने गार्जेन टार्जेन लानानै जेफोर मिटिंफोर जायो आं बेयाव मोनसे खोथाखौल' बुंबाय थायो जे फार्स्ट गावनि फिसाखौ अन आरो सिमां नु जे जिखि जाया आंनि फिसाखौ आं जेरैखि जाया माने गावनि आथिङाव फसंगोन डाक्टार खालामगोन इन्जिनियार खालामगोन मिनिमाम आं थैनायनि सिगां साख्रि मोनसे बा माबा मोनसे मावनानै जानाय बेखौ आङो नायलांगोन बे सिमांखौ नुग्रोनांगोन बेखौ सानग्रोनांगोन बिनि उनाव स्कुलाव थांदो टिचारजों रायलायदो जे आंनि फिसाखौ आं जेरैखि जाया माबा मोनसे खालामनो सानदों किन्तु मास्टार बाबु नों आंनो आं मा खालामनांगौ आंनि एडभाइस बे मथे आं खालामगोन डेफिनेटलि आं सानो नोंथांमोनाबो सोरबा गार्जेना जुदि सोंफैयो गावनि फिसाखौ जे आंनि फिसाया माबायदि आं मा खालामनांगौ नोंथांमोनाबो हयथ' मोजां मोनगोन आरो बेखौ जुदि गार्जेना खालामो आरो माने एडभाइस होनाय बायदि गार्जेना जुदि स्टुडेन्ट्सखौ सापर्ट खालामो जे बेनि थाफानाय लोगोनिफ्राय आरम्भ खालामनानै टिउसन मोनसे बबे साबजेक्टआव होनांगौ बेफोरखौ जुदि थिग मथे माने फल' खालामो अब्ला गार्जेना लुबैनाय बायदि गथ'आ जाखागोन आरोखि आं बेखौनो सानो आरो ओंखायनो बे इच्छा सक्तिया जों बोरै मोनगोन बोरै लाबोनो नैबेसो दा जोंहा आङो टिचार एस'सियेसनफोरनि बिथिङाव आं माखासे बाथ्रा बुंबाय थादोंमोन आरोखि जे गार्जेन फैयाब्ला गथ'खौ एडमिसन दाहो सरकारि स्कुलावब्लाबो गतिके गार्जेनखौ बुंनांगोन जे भाई नोंनो दिनै आंनो होलांनानैल' जाया आं जेब्लानो बुङो नों फैनांगोन आरो आं जि थोनो बेखौ नोंबो माने मावफानांगोन होमब्लासो नोंनि फिसाखौ जों बानायनो हागोन बे दहाय आं एसे लाइट बेना बुंनाय बायदि जानथि जानथियाव जेरै दोखौ जों बसायनो हायो मोननैयावथ' बसायनो हाला ओंखायनो बे आथिं थोंथामा थाथारनांगोन स्ट्रं फराम थानांगौ मिनिमाम बे फरामा थानांगोन आरोखि बे स्टुडेन्ट पेरेन्ट टिचार बे मोनथामा बिराद गिदिर मोनसे माबा जों बेखौ जेसेबां दिन लांबाय थानो हागोन होमब्लासो जोंनि व्हाट एभार इउ डिजायार बेखौ जोङो लांबाय थानो हागोन बेसेबां समसिम मोनसेया जुदि थाङो बायबायब्ला बे गेजेराव बेबो गोलैहैगोन बे खोथायानो मोनसे जादों सार मटिभेसन बे खोथायानो मोनसे जादों आंनि कलेजावबो थारमाने गथ'आ मोजाङै फरायो फरायगासिनो दङ गथ'आ सानसे मा सानफ्लांखो ओमफ्राय आं फरायलालै होनना बुंबाय आं बिफाजों फिसालाजों मा रायलायलायखो फरायला होननानै बिफाया फैबाय सार आंनाथ' फिसालाया फरायला एडमिसननि फैसाया आंनो हायोबा हरफिन बिफायानो फैबाय औ फैबाय सार आच्छा ओमफ्राय आं सोंबाय नंगौ खोथाया थारैनो नंगौब्ला नोङो सोंहैफिनबाव नोंनि फिसालाया जुदि फरायना फराया बेखौ खेबसे सोंहैबाव नोंनि फिसाला खिन्थु मोजाङै फरायगासिनो दं कलेजाव नों सोंहैबाव सोंहैनानै फै ओमफ्राय आं बुंगोन आरो नङाबा नोंनि फिसालाखौ लाबो थोनद आं बुजायना हरगोन होनना बुङो थांबावबाय आरो फैबाय नोंहा फरायगोन ओमफ्राय नों एडमिसननि फैसाखौ हरफिनदो दे बिदिबा आंनि हरनो हानाय केपासिटिखौ बेसेबां 30% 20% दानना हरफिनसै हरबाय गथ'आ दा सोरनि खोथा लाखो बेंगालराव थांगोन जाहैबाय बेंगालराव खामानि मावहैबाय थांनानै मास मोननै मोनथाम थांनानै फैनानै बुंफैबाय हजोंथ' मा मोनखो जे हजों टेक्न'लजिनि जुग बा एडुकेसना मास बे हायार सेकेन्डारियाबो जाला
मास्ट बि ग्रेजुएट नांगोन मोनसे मेनेजारि पस्टआव थानोब्लाबो मिनिमाम रिक्वायरमेन्ट नांगोन बे मिनिमाम रिक्वायरमेन्टखौ बुजिना फैबाय आंखौ बुंफैबाय जे गथ'आबो फैनो हाला जे गथ'आबो फैनो हाला लोगोफोरखौ बा बिफाखौ थोनहरबाबो जागौमोन आरो लोगोफोरखौ थोनहरबाय आं एडमिसन नांफिनगौमोन आं फरायफिननो गोसो होननानै दा गाव फैयोब्ला होनबाय आं गावखौ थोनहरदो गाव थोनहरबा आं फरायनायखौ आं खालामगोन बा जेरै हायो आं बेखौ सापर्ट खालामगोन होननानै बुङो दा बे गथ'आ गार्जेना जुदि कनसार्न थायोमोनब्ला मोजां मोनथिनाय थायोमोनब्ला बेयो लाखिगौमोन गावनि फिसालाखौ दिनै बेनि फिसालायाबो बिए पास जाबायमोन बिथाखौ जे दाना उनावसो दा नोंथां बुंनाया मोनसे अके नंगौ सार जोंहा आं ओरैबायदिबो मोनदों गथ'फोरखौ माखासे आंना 45% मोनबाबो जायोलै नंगौ सार सासे गथ'आ आं सोंनायाव बिदि होनदों आं रायदों बेखौ मा 45%ल' बेलाय डोंट डिपेंड अन एनी कैटेगरी यू ट्राई टू साइन अप विथ व्हाट एवर यू हैव आं नों मिथिखागौ नोङो हायो मा 45%नि खोथा रायज्लायदों नोंलाय नों एसटी कोटा होननानै बे सेन्टेन्सखौ मानो बाहायदों नोङो थारमाने बे सेटआपानो ओरैबायदि जानाय माने बै गाहायनिफ्रायनो बिदि मोनजोब्बायना प्रब्लेमा बिराद जायो बेवहाय दे जों एसटीआव मोनखायो बा आं एसटी कोटायाव एडमिसन मोनगोन थ' नों वाइ इउ रेस्ट्रिक्ट इउर सेल्फ उइदिन डेट केटेगरि इउ ट्राइ टु साइन आप आरो नोंहा केपासिटिबो दं आं डाइरेक्ट बुंबाय ओंखायनो माब्लाबा बे रिजार्भ होननाय बुस्थुआ मोनसे ससाइटिखौ टटेलि माने कलाप्स खालामो खारन बैखौनो आसा खालामनानै माने बिसोरो बोलो होनायखौनो बियो ड्रप होनो नागिरो गाव बोलो होनानैबो हागौमोन खिन्थु बेखौनो ड्रप होयो बेयो आवगाय खारन दा बे खेत्रआव आङो रसमेरिनाव बे दुर्बलताखौ एसे होखारनो जाहा मानगोनां रसमेरिनाव आङो दा बिदि होदों बिनि थाखाय इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट माने प्रफेसर रसमेरि मेडामनाव आङो माने एसे नोंथांनि एक्सपिरियेन्सनिफ्राय मोनथिनो लुबैदों नोंथाङाथ' दा एडुकेसन डिपार्टमेन्टआव माने जायफोर पिजिनि स्टुडेन्टसफोर बिसोरखौ मोनगासिनो दं फोरोंगासिनो दङ बिसोरखौ माबायदि मोनो माबा मोनसे बिस्रा सिमां दं गोसोआव जों ओरै जाथारगोन आं ओरै खालामथारगोन बेबायदि माने मोनसे गोजौ मोनसे माने आसा थानाय मिजिं थानाय बेबायदि फरायसा फरायसुलि जों मोनोना मोना ना बले खुनुरुखुम माने मास्टार डिग्रीखौ मोननांगौ मानो मोननांगौ बेखौबो मोनथिया माने बेबायदि नोंथांनि एक्सपिरियेन्सनिफ्राय देलाय इउनिभार्सिटिफोरनि स्टुडेन्टसफोरनि जोंनि माबाया उइल पावारा बेसेबां बेखौ एसे नोंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय थेंक इउ सार दा अकर्डिं टु मी आरो आं जिखिनि दा इउनिभार्सिटियाव फोरोङो दा जोंनि फार्स्ट प्रब्लेमा जाहैबाय दा लेंगुवेज प्रब्लेम जाहैयो जोंहा गथ'फोरा मानो होनबा बिथांमोना वर्नाकुलर मिडियामनिफ्राय फैदों जेरै बड' मिडियाम बा एसामिस मिडियाम हिन्दी बेंगलिनिफ्राय फैदों दा बिथांमोना बिसोरजों इन्टारेक्सन खालामनायाव बिथांमोना बुंदों दे स्कुलनिफ्रायनो जोङो एसामिस मिडियाम कलेजसिम फरायबोनाय लिरनायावबो एसामिसनि पिजिआव इंलिश लिरनांगौ औ पिजिआव डाइरेक्ट इंलिश लिरनांगौ पिजिआव इंलिश ना आजिखालि गासिबो इंलिश पियर इंलिश दा जों ओंखायनो बुजायनायावबो जों इंलिशनि बुजायो खिन्थु गथ'फोरा बिराद टेलेन्ट दङ बिसोरनाव सिमां दङ दा जोंनाव जेरै आउट अफ 60 बा 70 स्टुडेन्टस जास्ट 10%आ सिमां गैया जानो हागौ खिन्थु मेक्सिमाम 90%आ सिमां दङ खिन्थु बिथांमोना सानो दे जोंहा लेंगुवेजआनो मोनसे सबसे गिदिर बेरियर बे जोंखौ होबथागासिनो दङ जोंहा इंलिशनि लेक्चारखौ जों खोनासंनांगौ जों बुजिया आरो बिनिफ्राय सबसे देरसिन प्रब्लेमा मा जों लिरनांगौ औ जों बोरै लिरनो दा ओरैबायदि केटेगरि दङ जोंहा गथ'फोरा सोरबाया बुजियो लिरनो हाया सोरबाया बुजिया खिन्थु लिरनायाव मोजां औ बिदि सोरनाबा कनसेप्ट गैया सोरनाबा दङ बोथ साइड आरो अबेबा मोनसेया बाधा जानानै फैयो बाधा जानानै माबायो दा जों गथ'फोरजों इन्टारेक्सन खालामबाय थायो आरो जोङो दिनैसिमबो आं मोनबोनाय गथ'फ्रा फ्रायानो 90%आ सिमां दं जोंहा एमए जोबनानै जों माबा मोनसे खालामगोन
माबा मोनसे खालामहैगोन जियानो जा जों फिसा फिसौ साख्रिबाबो जों मावगोन होननानै विल पावारा दङ आरो दिनैसिम आं मोनबोनायाव ओमफ्राय बाद बाकी 10%आ बिदिनो है 30% मोनबाबो जाबाय 40 मोनबाबो जाबाय पासल' जानांगौ डिग्रिल' मोननांगौ उनाव मा जायो जा साख्रि मोनो मोना उननि खोथा बेफोरखौ जों जेबो माबाया एक्चुअली ओंखायनो आं बे बेलायाव गेजेर गेजेर आं बिराद कन्ट्रोभार्सियाव फैयो मानसिफ्रा बुजिस्लाबा जे बियो माने मा होनो इंलिश मिडियामखौ फेभार खालामो आरो गावनि लेंगुवेजनि मिडियामफोरखौ एसामिस बर'खौ नेग्लेक्ट खालामो होननो नागिरबाय थायो माने आं मा बुंनो नागिरदों माने बुजिस्लाबनो नागिरा आं होननो नागिरो जे दिनैनि दिनाव जिहेतु ग्लबेलाइज जाबाय बे बेलायाव नोङो बायराजों कमिउनिकेशना खालामखाथारनांगोन आरो बायरायाव खामानि मावनो थांब्लाबो नोंनो मालायजों नोङो माने रायलायनो हानाय कमिउनिकेशन खालामनो हानाय इन्टारेक्शन खालामनो हानाय जानांगोन बेनि थाखाय इंलिशआ इम्परटेन्ट खिन्थु जोंहा अलरेडि बर' मिडियाम एसामिस मिडियाम बा गुबुन गुबुन मिडियाम स्कुल जोंनाव दङ बेखौ जों दा खेबसेयैनो गैयाबो खालामनो हाला जियानो जायाथों एडुकेशन पलिसिया राइट अर रं मा बै समाव थिगमोन खिन्थु दिनै प्रेजेन्ट अबस्थायाव जोङो बेवहाय एसे प्रब्लेम जाबाय आरोखि दा ओंखायनो बे बेलायाव आं मोनसे बाथ्रा जेब्लाबो बुंबोबाय थादों जे जोङो एसे सिरियास लानानै जों बाराद्राय इडुकेसनखौ भाषाजों लाङा जासे इडुकेसना इडुकेसन नंगौ लेंगुवेज लिटारेचारा लेंगुवेज लिटारेचार नंगौ गतिके लेंगुवेज लिटारेचारा आं सानो MIL आवनो एनाफ साबजेक्टआवनो एनाफ आरोखि जोंहा गासिबो जाथिहानो जि भाषा दं बिसोरखौ गावसिनि मादार टांजों MIL फरायनो जोङो होनांगौ आरोखि बेवहाय ओमफ्राय बाकी माने साबजेक्टफोरखौ जोङो इंलिशजों रोंथारनांगोन खिन्थु बिदि होननानै जों दा हठात करि इंलिश माने माबाखौबो नोङो मिडियाम बायदि नों सोसननो हाला अब्ला सलिउसना मा होमब्ला आं मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों जों बयबो ज' जानानै जों मोनसे डिसिसनाव फै बे जों जेरैखि जाया जोंनि एसामिस मिडियाम बा बर' मिडियाम जोङो बेखौ जोंनि गथ' गथायफोरखौ जाहा माने इंलिशआव जेरैखि जाया जों एक्सपार्ट खालामगोन आरोखि इंलिशआव बिनि उनाव जोंहा लोगो लोगो फैबाय इंलिशखौ सोर फोरोंगोन इंलिश टिचार जाय एक्जिस्टिं टिचार बेवहाय हयथ' बियो फोरोंनायाव मोजां बर्डआव लिरनानै स्ट्रिक्ट खिन्थु बेहा माने स्पिकिं माबाया गैया फ्लुएन्सिया गैया बा बेनाव ओंखारानो दा बेबायदि बेलायाव जोङो एकदमबारे इंलिश टिचार एपइन्टमेन्टखौ कम्पालसरि जुदि जों खालामनानै होयो आरो जोंनि रुटिनाव जुदि एभ्रि उइकआव माने सानथामसोखौ जुदि जोङो स्पिकिं माने क्लास बे क्लासाव अनलि जा इंलिशनिनो स्पिक खालामखानांगोन आरो बेबो एभ्रि उइक सानथामसो बा साननैसोआ थाखागोन आरोखि जुदि जों बिदि खालामनो हायो ओमफ्राय बेवहाय गभर्नमेन्टआ दा जेराव टिचार गैया माने दा एपइन्टमेन्ट जागोन बेखौ डाइरेक्ट बबाव नांगौ इंलिश टिचार बेखौ डाइरेक्ट इंलिश टिचार एनाउन्स होखाबाय आरोखि बे पस्टआ इंलिश मोजां रोंग्रा फोरोंनो हाग्रा मानसिनिसो जानांगोन आरो बिनि इन्टारभिउआबो बे टाइपजों जानांगोन बेखौ मेथ्स लिरहोनानै इन्टारभिउआव लाब गैया माबा मोनसे लिरहोनानै लाब गैया आरोखि गतिके जों पस्ट क्रिएसन खालामनो हायाब्लाबो जेसेबां जोंहा भेकेन्ट जालांगोन बेवहाय जुदि जों खालामलांबाय थायोब्ला आं सानो 10 बोसोराव जोंनि बे प्रब्लेमफ्रा सल्भ जायो आरो जों बिदि हायो आंनि माने आइडिया जाहैबाय नवोदया स्कुला जुदि हायो क्लास 6 निफ्राय भारनाइभार मिडियामाव फरायनानै फैनायफोरखौ जुदि बिसोर इंलिश हिन्दीयाव एक्सपार्ट खालामहैनो हायोबा बे एखे पलिसिखौ जों माने एडप्ट खालामनो हाया लेंगुवेजनि बेलायाव सेन्ट्रेल स्कुलाबो बिदिनो थाङो बोरै खालामनो हादों हिन्दी इंलिश माने हिन्दीखौ मोनसे समाव लांबाय थायो गार्जेनफ्रा इंलिश रोंजानो लुगैनाया बालायलायो ओइ सेन्ट्रेलाव लाब जानाय नंला नामा खिन्थु 8, 9, 10 नि उनाव एमन मोजां लाङो जे बिसोरो ओंखायनो बे बेलायाव फैनानै दा नोंथांमोननि मददखौ नांगोन नोंथांमोना एक्सपिरियेन्स कारण बजाखौ लाहैयो नोंथांमोना प्राइमारिनिफ्राय गथ'आ खुनुरुखुम फैबाय थानोसै लास्टआव बजाया गोलैफैनोसै माने नोंथांमोनाव दहाय नोंथाङा होनदों जे बेलेन्सआव 11सिम हयदार बे गभर्नमेन्ट स्कुलनिफ्राय जा बा बले प्राइभेट स्कुलनिफ्राय जा दा बे इनबेलेन्सखौ नोंसोर रुजुनांबाय गासिबो दा बे बेलायाव जों मोनसे हयथ' सावरायलायनानै गभर्नमेन्टखौबो जों नारसिननांगोन जे ओरैनोल' जों स्कुल फोरोंगिरि होनसै खिन्थु फोरोंगिरिफोरनि इच्छा मथेबोथ' माबाया जानांगोन सिस्टेमा खिन्थु डिपार्टमेन्टनिफ्रायल' जुदि नों पलिसिखौ लाबाय थायोबा
सोर होबाय थायो सोर खालामबाय थायो बे होमब्लाथ' जोंहा इमप्लिमेन्टेसनावबो एजुकेसनावबो बहुत खोथा थायो औ बे नोङो जानांगौ पलिसि मोनसे बे- लागायथ' बे- खालामबाय बे आरो। नाथाय इट इज फुलि इमप्लिमेन्टेड अर नट एजुकेसनाव माबायदि जादों बिनि सायाव बहुत डिपेन्ड खालामो आं दहाय फिसा बे बिथां बुंनायाव आं दाबो स्ट्राइक खालामगासिनो दं जे जानथिनिफ्राय जे मोनसेया बाग्लायबाय थारमाने जानसेया खुंथेंबाय खुंथेंबा मोनसेया औ that means बिनि फ्रेन्ड्सनि that means which we call it peer team बिनि peer teamनि स्ट्रेंथआ बांसिन जादों बै स्कुल टिचारनिफ्राय ओमफ्राय गार्जेननिफ्राय औ औ थारमाने बे सात्रनि स्ट्रेंथआ बाव फैदों peer team थारमाने बिनि लोगो लोब्बा बिनि फ्रेन्ड सार्केल बिनि फ्रेन्ड सार्केलनि मेरायनायावसो बियो गब्रायदों गब्रायदों औ सार ना बे फ्रेन्ड सार्केल थारमाने peer teamआ दा ओरैबायदि जाबाय तारमाने the much more stronger than the parents and the teachers बे जाबाय दानि environment इनभाइरमेन्ट औ सार एथ' बेंगालराव बिराद गिदिर सिटि अभाब गैया। 10,000 मोनगोन 15,000 मोनगोन 20,000 मोनगोन बेखौ ब्रेन वाश खालामनो लांबाय नंगौ नंगौ सार खिन्थु बिफा बुंदोंमोनबा नों बेखौ फरायनांगौ बावनो फरायनांगौ आंबो बुंबाय। अबिडियेन्ट नङा बेस्टखौ गथ'आ अबिडियेन्टबो खम जाबाय बिनि फ्रेन्ड सार्केलनि खोथाया माच मर इम्पर्टेन्ट देन एनिथिं एल्स नोंथांमोना बे कलेजाव जा बुंदोंमोन बेयो इम्पर्टेन्ट जायाखै बिनि फ्रेन्ड्सनि बुंनायासो दासो माच मर स्ट्रंगार जाबाय जाबाय दा बे जिनिसा दानि एनभायरनमेन्टआव बेयाव बे सोलिगासिनो दं एट प्रेजेन्ट सार आं मोनसे एसेल' बुंबावगोन जे गोदोनि समाव आं खोनानो मोननायाव जायफ्रा डक्टर इन्जिनियार जागोन बेखौ साइन्स साबजेक्टखौ एक्सट्रा 8-9 लाखायोमोन गोदो गोदो आं गोदो मिथिया बेखौ लाखायोमोन होननानै बुंदोंमोन आरो आं खोनानो मोननायाव बा आंनि आफानि बुंनायाव आरो दस्राफोर स्टेटआव जानो हागौ खोमा जोंनि आसामाव नङा खोमा साइन्स साबजेक्टखौ एज ए साबजेक्ट हिसाबै आं डक्टर लाइनजों थांगोन इन्जिनियार लाइनजों थांगोन होननानै लानो हायोमोन दा मिडियामनि खेथ्रआव जोंना कलेजाव बेनो जायो माखासे एसामिसनि फैयो माखासे बर'नि फैयो दा कन्ट्रभार्सिया जानोसै प्रफेसरा फोरोंनो आं साप'ज इडुकेसन साबजेक्टखौ लाना थांसै आं बर' मिडियामजों फरायनाय दा आंनि बर' सात्रखौ आं बर'नि ओरै फोरोंबाय दा एसामिसफ्रा एसे प्रब्लेम जानोसै साराथ' जोंखौ गुरुत्थ' होआखिसै दा गारि गुरि बिसोरखौबो बिसोरखौ नायनो आं इंलिसनिनो बुंनांगौ जायो दा बे खेथ्रआव एसामिसाबो बुजिजोबला बर'आबो बुजिजोबला बिसोर गावबा गावनि मातृभाषाजों फरायनायाव फैबाय दा गभर्नमेन्टआ बेखौ मा सिस्टेमै लाङोब्ला मोजां जागोन एज ए होल इंलिश एज ए होल एसामिस एज ए होल बड' डमिनेटेडआव बर' होजोब बा एसामिस डमिनेटेडआव एसामिस होजोब नङाबा एज ए थिग मथन जायगायाव इंलिसखौनो होजोब बेबायदियाव होमबाबो जायो मोनसे जेबो नङा ओमफ्राय आं होनदों बेवहाय एमआइएलखौ लाखि एमआइएल एज ए साबजेक्ट बेखौ थाफानांगोन एमआइएलआ लाखि ओमफ्राय बाखि मिडियामा जेराव जि माने गभर्नमेन्टआ खरसायाबो खम जायो नंगौ सार दा नों मोनसे जायगायावनो नोङो 3-4 मिडियाम नंगौ मोनसेल' मिडियामबा जोंथ' इनफ्रास्ट्राक्चारखौल'सो बारायनांसिगौ टिचाराथ' माने नोङो सासेयानो सोलिगौमोन नांगौब्ला जों सेक्सनखौ बारायगौमोन बेबायदि आচ্ছা आदा इस्माइल मोनसे खोथाबा बे खोथायाव एमआइएलखौ जों आंनि माखासे बंस'फ्रा मेघालयआव आरो बे हिसाबै बाहाय गार' मिडियाम दङ नेपालि मिडियाम दं खासि मिडियाम दं बाहाय बिसिना एमआइएलआल' बे मिडियामनि फरायनांगोन आदार साबजेक्टआव अल इंलिश आं गार' स्कुलाव आंनि आबौआ गरखा स्कुलाव आंनि आबौआ हेडमास्टारमोन बे स्कुलाव थांबाय बेबायदिनो गासिबो एमआइएल गावबा गाव आदार साबजेक्टआ इंलिशानो एथ'बां फेक्टर जाबायबा इंलिशजों फरायदो एमआइएलआथ' नोंसोर बिमानि राव हिसाबै फरायबोगासिनो दं फरायबाय थागोन गोसो जायोबा मास्टार डिग्रिबो फरायहैदो बेजोंनो ओमफ्राय बाखि इंलिशखौ फरायदो आरो इन्टारनेसनेल लेभेलाव जुदि नांथारगौबा बिसोरो जोंनिफ्राय एसे एडभान्सआव दं जे दिनै मिज'राम बा मेघालया बा बेबायदिनो अरुणाचल बिसोरनि स्टुडेन्टसफ्रा जिहेतु इंलिश मिडियाम फरायो बिसोरो माने बायहेरायाव फकासखौ बांसिन होनो हायो बिसोर लेंगुवेज प्रब्लेम गैया जोंना दा ग्रेजुवेट जाबाबो मा जाबाबो बियो माने थांनो साहस गैया जायो आरो बे जाहैबाय लेंगुवेज बे बुस्थु थ' जियानो जायाथों बेखौ जों दा सोलायनो हाथ'वा हथात करि खिन्थु जोङो सावरायनाया गोनां जाहाथे माब्लाबा सोरबाया बेखौ अनुभब खालामनानै बेहा जुदि बे माने दायित्व फैयोब्ला मालाबा बे जाहाथे बोरैबा जोंबो
माबा मोनसे गोदान लामा लानो हायो नामा शिक्षानि बेलायाव आरो बेखौ खालामनो हागोन दा आदा इस्माइल हुसैनाव मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों जे जोंनि मानसिफ्रा लेखा फरायोबा खालि जब मावनाय साख्रि गभर्नमेन्ट साख्रिखौल' सानबाय थायो आरो जायखिजाया जब प्राइभेटआवब्लाबो खिन्थु जों सोलोंथाइखौ लाखांनानै जोङो बैबायदि सोरबा कम्पानि आरो माने गभर्नमेन्टनि जबल' नङा जासे जोंनाव दिनै बहुद सुजुग दं जोंनि हाया आबादनि थाखाय मोजां आरो ओरैबायदि माने आबाद सानथ्र' हायै जोंनि जायगायाव जायो जों जुदि खालामोब्ला बे नङा जे आलुल' जायो बे नङा जे फान्थावल' जायो बानलुल' जायो जेखौनो गायो बेनो जायो आरो दिनैनि दिनाव एग्रिकालचार प्रडाक्टआ बिराद डिमान्ड दं आरोखि जेरावबो प्लास बिनि गेजेराव दिनैनि दिनाव माने मानसिफ्रा एसे क्वालिटि गोनां अर्गेनिक बेफोरनि बाथ्रा फैबाय आरो जोंनि हाया जाहैबाय आसलते हासार होनानैसो हाग्रा थैनानै गाज्रि जालांबाय आगोलाव हाग्रायानो हासार जायै जायै जोंनि खेथिया मोजां नाथाय बेखौ जों दाबो लाबोफिननो हायो खालामफिननो हायो होमब्ला जोंनि बे प्रडाक्टआ मैगं थाइगंनिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां बेथ' बायहेरायाव बहुद माने मा होनो डिमान्ड थागोन आरोखि बयनिबो थाखाय होमब्ला बेयाव गोबां खामानि दं जोंहा मोनसेया जाहैबाय प्रडिउसार बेखौ जायफ्रा उत्पादन खालामगोन आरोखि दिहुनगोन मोनसेया जाहैबाय साप्लायार बेखौ जायफ्रा दस्रायाव माने साप्लाय खालामगोन आरो मोनसेया जाहैबाय गेजेरावनो देवानि दलाल माने कनसालटेन्ट जे बबाव मा मोनो मा मोना बेखौ टाइ आप खालामनानै होग्रा बिभिन्न बेवहाय साख्रिबो जाबाय फार्मिंबो खालामबाय सब बिनि उनाव जोंहा हा एसे एसे दं बे हाखौ नोङो जयैनो माने अर्गेनाइज खालामबाय जे जों एबाराव 50 घरा जोङो आलुनि दायित्वखौ लानोसै आरो इसेबां मेट्रिक टन जों प्रडाक्सन खालामगोन मोनसे टारगेट दोननानै बेयाव होमबा बेवहाय फाइनेन्सारबो सोरबा ओंखारनो हाबावबाय आरोबाव बे मानसिफोरनो थ' बिभिन्न जों गावनो गाव बिजनेस ओमफ्राय मोनसे मार्केट जों जाहैबाय दिनै बिटिसि आवनो 35 लाख मानसि दं 35 लाखसा जुदि भुटानजों जों कम्पेयार खालामो 6 टाइम्स जोङो जायो आरोखि भुटाननिफ्राय भुटानावनो जुदि बिजनेस सोलियोब्ला 35 लाखनि गेजेराव जोंनि सानफ्रोमबोनि जि गोनांथि दं बिनिबो मोनसे बिजनेस बेवहायनो मार्केट नङा होमबा जोंहा सलायनो हाया होमबा बे कनसेप्टजोंथ' जोङो एसे खामानि मावनो हायो आरो शिक्षानि गेजेरजोंबो सोलोंथाइनि गेजेरजोंबो जोङो जोंनि गोदान जोलैफोरखौ बे लाइनजों लांनो हायो नामा जों माने बे लाइनआव आंनिबा लांजाया होमबा नोंथाङा खोब मोजां इन्टारेस्टिं बाथ्राखौ सोंदों नंगौ बाथ्राया जादों जे जोंनि फरायसाफ्रा फरायखांनानै बे साख्रिल' नांगौ होननानै जुदि आसा खालामनानै थायोब्ला सोलिनाय नङा दा एसे माने बाथ्राखौ गुबुन रोखोमै साननांगौ बे बाथ्राया जादों जे जोंनि जे माने आसाम लवार आसामनि स्पेसियेलि बे बिटिआर एरियानि जिखिनि माने जायगा ओनसोल बे हासार गोनां जिबायदि मोजां जायगा थिग माने सोनाब भारतनि पान्जाब बादियानो माने एसे खुरबानो गाहायाव दैखौ मोनो दैजों इजिलि जगायनोबो हायो स' बेबायदि फार्टाइल लेन्डखौ जुदि प्रपारलि इउटिलाइज खालामनो हायोब्ला जों माने कुनु मुवाखौनो इम्पर्ट खालामनो नाङा स्पेसियेलि बे जाग्रा मुवाखौ एक्सपर्टसो खालामो बेखौनो बुंनो सानदों आं सापज नाखौ जों आन्ध्र प्रदेशनिफ्राय लाबोगासिनो दं सामब्रामखौ बै नासिकनिफ्राय लाबोगासिनो दं इभेन माने जों माइरंखौबो बायनानै लाबोगासिनो दं आच्छा मोननै पइन्ट आं माने जास्ट पइन्ट आउट खालामसै मोननै पइन्ट मोनसेखौ जेनेबा हमना लादो बरपेटा रुट मैगं थाइगं जा उत्पादन खालामो साफिसियेन्ट बिसोरो बे जे जाहोगासिनो दं गुवाहाटीनि मानसिफोरखौ सोर बे बरपेटानि ओमफ्राय बे बायहाटा सारिलि बारनानै बे मोनसे जायगा मा दं खारुपेटिया बे मोननै पइन्ट फर एग्जाम्पल बिसोरो जेनेबा एक्सपर्ट खालामगासिनो दं दा आथिखालावसो दा बेबादि बिसोरनि बे प्रडाक्सनखौ इभेन आरबियान कान्ट्रिसफ्रावबो जे कार्ग' बिमानजों थांगासिनो दं एक्सपर्ट खालामगासिनो दं एटलिस्ट एसेब्लाबो एक्सपर्ट खालामगासिनो दं खुब मोजां बाथ्रा बेयो बे आगोलनिफ्रायनो जानांगौमोन जों माने अन्ध्र प्रदेशनिफ्राय बे नाखौ बे सालानि नाखौ बेबायदि जों लाबोनो नाङा आरो जोंनि नानि प्रडाक्सना साबसिन टेस्टआबो साबसिन खालामनोबो हायो स' बेबायदि जों जुदि बे एटलिस्ट बिटिआरनि जिखिनि ओनसोल बेखिनि जोंनि उन जोलै फरायसाफ्रा जुदि बेबायदि पास खालामनायनि उनाव जुदि एसे टेकनिकेलि मोजां माने
बुद्धि खालामनाय बे माबा खालामनो हायोब्ला आरो गभर्नमेन्टआबो जुदि बे लाइनआव निश्चय, fully Emphasis माने होनांगोन, औ, emphasis बेखौ जुदि खालामनानै emphasize साप'ज आथिखालाव जे जों नुनो मोन्दों खोथा बे मारान होनायनि बेलायावनो नोंथाङा खेयाल खालामदो साप'ज जोंनि दाथ' गमनि आबाद गैया गैया नाथाय गमनि आबाद नोंथाङा जुदि मावोब्ला प्रफिटा माबायदि नायदो गोदो मारान होनायाव 4 टाइम्स मारान होनांगौ औ गमा गमखौ गवा खेबसेयैनो गवा मोनलायामोन आच्छा बेखौ मेसिनजों खालायोब्ला दसेयावनो जायो दसेयावनो जायो दा दसेयावनो दसेयावनो जायो जागोन। आच्छा दा बे प्रडाक्सना जोंथ' आटाखौ जायो आच्छा आटाल' नङा मैदाखौबो जायो सुजिखौबो जायो सुजि जायो बायजोनिफ्राय फैगासिनो दं बे मोनथामखौ एग्जाम्पल हिसाबै ला मारान होनाया बिराद प्रब्लेम मोननायखायनो बे आबादखौनो जों गारबाय दा नांला औ फाथोखौ गारबाय दा गोदान टेक्न'लजि औ, फैबाय औ। बेखौ जों इउज दा बेखौ खालामब्लानो जुदि जों जायो बेबायदि इउज खालामनो हायोब्ला निश्चय जोंनि थाखाय प्रफिट जागोन खारन 40 केजि गमनिफ्राय 40 केजि आटा मोनगोन 40 केजि माइनिफ्राय 40 केजि माइरं मोना मोना that is the profit आरो मेज काल्टिभेसनाबो ओरैबायदिसो प्रफिटेबल जुंखामा ओरैबायदि yes, प्रफिटेबल yes. दंफां संफां सोलिजोबो नर्थ बेंगलाव गासैबो। जोबोद मोजां बिसोर आबाद खालामो आं दा बे पइन्टआव मोनसे एड खालामनो लुबैदों जे मोनसेया जाहैबाय जेराव ग्रेजुवेसन मास्टार डिग्री जानानै जे साख्रिल' नागिरो बे पइन्टआव मोनसे आं एड खालामनो लुबैदों दा जेब्लाबो नागिरबाय थायो केन्डिडेटफ्रा एट द लिस्ट मेबि 5 to 10% साख्रि मोनहैयो 75 to 80% बिसोरो अलमस्ट 10 to 15 years माने प्रपार इयुथखौनो नस्थ' खालामहैजोबो मा जाबावनो मा खालामबावनो औ बेबायदि बाथ्रा नेयैनो बिसोरो 10-15 बोसोरसो गारो गारो निश्चय ओरैनो गारो जेबो खामाजासे आल्टिमेट जेबो जायाब्लासो थोद बेखौनो एसे खालामसै लांनानैसो खालामो हाथारलाबा बिदि जास्लाय आं दहायबो बुंदों मोनसे खोथा जिनिसखौ एन्टारप्रेनियर्सखौ औ एन्टारप्रेनियर्सखौ बे मटिभेसन लेक्सारावनो जों ओरैबादि इन्जेक्ट खालामनांगौ बिसोरखौ जे लुक नोंनि जिअग्राफिकेल एरिया ओरैबादि रिसर्सफुल नोंनि एग्रिकालचार फिल्डआ प्रपार इउटिलाइजल' खालामनांगौ खालामनांगौ गभर्नमेन्ट साइडनिफ्रायबो जानांगोन जे हु एभार काम्स बे ल' लाइं एरियासआव माबोरै जागोन बेखौ प्रपारलि प्लेन पलिसि खालामनानै मोनसे लकेलाइज खालामनानै दोनबाय बेखौ आइसोलेट खालामनानै दोनबाय बेखौ बे बिनि थाखाय उपजुक्त बे हाया बिनि थाखाय उपजुक्त एरिया बाय एरिया बे लकेल एडमिनिस्ट्रेसननि आखायाव थाबाय बियो प्लास एडुकेसन साइडनिफ्रायबो आं फिल खालामो बे एन्टारप्रिनियर्सखौ स्किल्सखौ नायनानै सोरबा गमनि थाखाय एक्सपार्ट सोरबा पेडिनि थाखाय एक्सपार्ट सोरबा बेनाना पेनाल्टिसनि थाखाय एक्सपार्ट बेनाना सोरबा मोनसे बबेबा मोनसे ट्रि प्लेन्टेसन बा जिखुनु मोनसे सेक्टराव एग्रिकालचारावनो डिफारेन्ट फिसा फिसा सेक्टर थाबावना बेखौ जाहाथे एन्टारप्रिनियर लाइनजों बेखौ बिसोरखौ स्किल खालामनो हायोब्ला ओमफ्राय सोरखौबा नुनानै बिसोरनि इनकामखौ नुनानै दे विल इनक्लाइन टुवार्ड्स दा बेखौ होनांगौबा गभर्नमेन्ट सेक्टरनिफ्रायबो एसे इनिसिएटिभ लानांगोन जे जोंना बेबायदि दङ कपारेटिभ बेसिसआव बिदि गभर्नमेन्टआ लानांगौ फर एग्जाम्पल द पिगारि सेक्टर डाकारि सेक्टर पिगारि डाकारि अमाया पान्जाबनिफ्राय हारेनिफ्राय फैगासिनो जागासिनो दं ना दाथ' नोङो राजस्थाना बिसोर निरामिस भोजि आरो बिसोर दा अमा प्रडाक्सन खालामनानै जोंनो हरगासिनो दं आरो अमाखौ नोङो आसामाव माने more than 2 कोटी मानसिया अमा जायो दा 2 कोटीनिबो बाराया आरो नर्थ इस्ट स्टेटफ्रा कमप्लिट होमब्ला बेसेबां गिदिर मार्केट जेखौ जों जाग्राया बुजिया माने बे आरोखि माने साप्लाइआ ओरैबायदि माबा जाबाय खम जाबाय साप्लाइआ फैगासिनो दं डिमान्डआ ओरैबायदि दङ एसे बुंनो बेफोर आरो आं एसे बुंनो सानदों दसे बयबो थारमाने सारनि खोथाखौ बेखौनो एसे एडिट सोसननो नागिरदों आं बे सारा बुंदों जे जिअग्राफिकेल सेटिं बिराद इम्पर्टेन्ट बुस्थु बियो जिअग्राफिकेल सेटिंआ दे ओमफ्राय जोंना बुंनो थाङोब्ला बिटि एडि रिजना बिसेस करे नैबे बिटि साराबो बेखौ एसे अननानैहाय उनावफ्राव खाबु जायोब्ला एसे पइन्टखौ लाहरनो हागोन वी हेभ एम्पल अफ पेरेनियल सोर्स अफ वाटार बे मोनसे बिराद एडभान्टेज थारमाने सारा बोसोर बे दैया जोंना दैमा दङ दै नर्दार्न रिजना नंगौ
India context sama nayola jena southern zona India yaw kintu serokom dui mona kintu we have got perennial source of water and if we can plan accordingly as sir say gold mine is there. abab jinge mane ample we don't have to borrow the things from others jing dosan lai nai ni kuno mabayano gaya nang na finai na no hok oma finayana hok abadano hok ba mabayano hok गासै जोङो बेखौ मोजाङै जुदि प्लानिं खालामनानै लानो हायोब्ला इउज खालायोब्ला माने आरो मानसिखौ बे मोटिवेट लाइनाव दोङोब्ला आरो ग्रेजुएट व्हाट इज द हार्म इफ आई ग्रेजुएट एंड बिकम द गुड फार्मर व्हाट इज द हार्म माखासे आंनि दा आंनि मथेबा आं मोनसे एड खालामबावनि आंनि मथेबा आं सानो इच एंड एवरी कलेज शुड हैव अ प्रॉपर टाइ अप विथ नाबार्ड एकदम ओमफ्राय आरो मोनसे खोथा नाबार्डजों एटाच थाबाय जोंना बेनो गोरोन्थिया आर्ट्स बा जोंहा बिसोरखौ रावखौबो माने माबा मोनसे प्रेक्टिकेल नलेज होनांगौ दं होननानै जोङो साननानै लानाय जाया खिन्थु नैबे दा बुंनाया नाबार्डजों टाइ आप खालामदो बे गासिबो नाबार्डनि जिथु प्रग्रामफोर बेनि सायाव जुदि जेनेबा बे स्किल खालामबाय सोरबा बेकारियाव सोरबा डाकारियाव सोरबा खालामबाय स्किल जाबाय बेंकनि लनबो मोनबाय बियो सिकार नङा जब गिभारसो जागोन जब गिभार अल्टिमेटलि वी शुड नॉट बी बिराद मोजां जब सिकार आदाया आरो मोनसेया बेनो जे दैल' नङा जोंना हायाबो दासिमबो उइदाउट एप्लाइं एनि आदार मेन्युर थारमाने दस्रा मेन्युर होआलाफानो जोङो खिन्थु सारा बुंनाया वाटाराबो जे रिसोर्स जानो हायो रिसोर्स ना बेथ' माने गडनि गिफ्ट ओमफ्राय मोनसे गिथावथाव आं बेजोंनो मोनसे माने खोथाखौ आं बुंनो नागिरो जे गिथावथाव खोथाया बेनो जागासिनो दङ जों बयबो बुजिनांगोन फुड स्पेसिसआ खिन्थु खम जानानैसो जाबोगासिनो दङ एनभायरनमेन्टेलनि स्टाडिज रिपर्ट मथेब्ला earlier there was 2000 food species are there in the nature but that has been reduced to only 20 food species are reduced जानाय 20 आवल' फैदों तो 20 आव फैब्ला मा जायो सार बे फुड स्पेसिस जेब्ला खम जालांगोन बे खिन्थु माबाया गोमालांगोन दा उनावहाय बे आफ्टर 15 इयार्स थाइजौ खान्थालांथ' गोमाहांबायना जोंनाव आफ्टर 15 इयार्स बे जुदि रिड्यूस जाबा 5 आव स्कार्सिटीया जोंनाव फार्स्ट गोलैसिगोन तो बेखौ आচ্ছা मोनसे बाथ्रा सार बांलादेशआव सपोज 1 बिगा हा 1 year 2 year मैक्सिमम 3 years सिम नों लांना दोननो हाया without doing anything एग्रिकालचार नों एनिथिं खालामथारनांगोन यस नङाब्ला आं बे खोथाखौ जोंनि गेजेराव बुंबाय थायो जोंनि गेजेराव बुंबाय थायो जोङो हानि खाजोनाखौ बारायनांगौ जाहाथे हाखौ ओरैनो लाखिनानै दोननो हाया आरो मावै हाखौ फाइन फोनांनांगौ नों जुदि जेबो मावा माने टेक्स होनांगोन नङा होमबा बे टाइपनि जों बेबस्थाबो माने खालामनांगोन आरो जायगाया नैबेयावनो दा जोंनो इसोरानो बेखौ हरदों बे जिथु मिथिंगा जोंनि प्रकृति बे जाहैबाय गड गिफ्टेड खिन्थु जों बेखौनो रिसोर्स हिसाबै लानानै जों सोलिनांगोन दा बेवहायनो आं मोनसे उदाहरन बायदि जोंनाव डेम प्रजेक्टखौ बयबो अपोज खालामो खिन्थु निउजिलेन्डआव आं जेब्ला थाङो बेवहाय नुहैदों जे जिथु गोथै भेलकन' बे अरगें बे गोथै माबाया बे सिङाव बिराद खफ' दं बिसोर बेखौ ड्रिल खालामनानै पाइपजों लांनानै कारेन्ट प्रडिउस खालामनानै सोलिबाय थायो खारन बिसोरनाव बेखौनो होदों इसोरा भलकेनोखौसो होदों माने अरगेंखौसो खिन्थु बे अरगेंनिनो जिथु भाब बे भाबजों बिसोरो कारेन्ट प्रडाक्सनाव बेबहार खालामगासिनो दङ दा जोङो दै होदों हाइडल पावार प्रजेक्ट नोङो खालामनांगोन दा जुदि नों बुङो डेमा मालाबा जुदि बायोबा आच्छा बे मालाबानि उत्तरखौ सोर होगोन फिननायखौ मालाबाथ' बेबो गोदोनो हागौ हाजोआबो बायबोनो हागौ बांग्रिबो मावनो हागौ खिन्थु जोंना जाहैबाय दिनैनो सोरबाया एन्सार होनो हानांगोन बे डेमनि वाला बायगोन ना बाया दा जोंहा रिसोर्सआनो बेनो बेखौ जुदि जों बाहाया होमब्ला जों बबेखौ बाहायनो मालायनिखौथ' नोङो मोनबोआ दा इसोरा जोंनो बेखौनो होदों दा बे लाइनफ्राव बेफोरबायदि माखासे जोंनाव जि दं बेखौनो जों बोरै इउटिलाइज खालामनो हायो आरो बेखौनो रिसोर्स हिसाबै जों बोरैहाय बाहायनो हायो होमब्लासोना जों गोजोनै संसार जानो हागोन नङाब्ला नोंनिखौ नों गारजोबनानै खालि मालायनि मोजां रेडिमेडखौ दा फरेना मोजांनो फरेन कान्ट्रियावसो दा न' बायहैग्रा जाजोब्बाय मानसिफ्रा बे जोंनि सास्टेनेबिलिटियाव बेयाव थानाय नङा आरोखि
बे खालि if you थ' depend on others जों फोजोबसै नङा होमबा गोलाव सम जाबाय नायग्राफ्राबो बागोन देनां खोनासंग्राफ्राबो जायखिया गोबां मोजां आइडिया दिनैहाय आं मोनसे फंसे ओंखारबाय बाथ्रा बुंबावगोन सार हा आं बयखौबो दा बुंहोनो नागिरदों सार मा गोसो खेबसे बयबो आरो एक मिनिटनि गेजेराव दे जागोन गावनि गोसोनि साननाय आरो मोनसेया आपिल जोंनि यां जेनेरेसन बा गार्जेनफोरखौब्लाबो जों माबायदि साबधान जानांगौ सोलोंथाइनि बिथिङाव ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोंनि गथ' गथायफोरनि मोनसे गावनि आथिङावनो गसंनो हानांगौनि थाखाय आरो बे बेलायाव आङो रसमेरि नोंथांखौ आङो जोबथारनायाव आरोखि खुब खम समनि गेजेरजोंनो माने एसे नोंथाङा मा बुंनो सानो गोसोनि खोथा दिनैनि बे सावरायनायाव जेफोर आइडियाखौ लानानै रायलायदों मोनसे आपिल औ सार गोजोननाय थाबाय सार दा आङो जोबथानायाव बेखौनो बुंनो सानो दे जों जेसेबांनाखि डिसकासन खालामदों आंनि गोसोआवहाय मोनसे जिनिसा फैबाय थादों माने गोदोनिबो नङा खिन्थु दा बर्थमान जोङो गान्धीजी जोंनिनो फादार अफ द नेशन गान्धीजीनि जिखिनि बेसिक इडुकेसन दंमोन बेखौ जों बावलांनो नाजादों दा जोङो बेसिक इडुकेसना मा स्पेशेलि भकेसनेल इडुकेसन जों जेसेबांनाखि दहाय सावरायदोंमोन एग्रिकालचार फार्मिं फिसारि फिगारि बे गान्धीजीनि बेसिक इडुकेसनावनो गोग्लैजोबो दा ओंखायनो जुदि गभर्नमेन्टआ बा सरकारा जुदि बेखौ एमफासिस होयोब्ला साबसिन जायो आरो लेंगुवेजनि खेथ्रआवबो जों जेसेबांनाखि ससियेलाइज खालायो मालायजों बा गावनि फ्रेन्ड सार्कोल बा टिचार सार्कोल बेयावहाय जेरावहाय ससियेलाइजेसन थायो बेयावहाय साबसिन लेंगुवेज डेभेलपमेन्ट जायो दा आं ओंखायनो सरकारनिसिम बा गभर्नमेन्टनिसिम बा नोंथांनिसिम आं बेखौनो बुंनो सानो दे जोङो बै गान्धीजीनि बेसिक इडुकेसनखौ एप्लाइ खालामनो हागोन ना हाया आरो जों बे गथ'फोरखौ माने टिचारफोरा एसे ससियेलाइजेसनखौ एमफासिस होयोबा साबसिन जागोन नामा होमबा अट'मेटिकलि लेंगुवेज डेभेलपमेन्टखौ लाबोनो हागोन आरो गावनि बे जिनिखि उइकनेस कमिउनिकेसनाव जेरै आहाबो दङ उइकनेस खिन्थु बायद'थायाव लोगोफोरखौ मोननानै कमिउनिकेट खालामनाय जायो रायलायनाय जायो ससियेलाइजेसन होयोब्ला अट'मेटिकलि जालाङो बेनो आंनि बुंनाय जोबोर मोजां आरो आं सानो बे बेलायाव निस्सय जायफ्रा नुगोन बिथांमोनाबो सानगोन आरो आंबो निस्सय बबेबा फरामाव सुजुग मोनोब्ला जोंनि शिक्षा बेबस्थानि बेलायाव नोंथांनि बे बुंनाय बाथ्राफोरखौ आङो नाजागोन माने बुंनो थाखाय थ' मानगोनां इस्माइल हुसेन नोंथाङाबो जोबथारनाय गोसोनि बाथ्रा एसे जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो जे जों जिहेतु बेवहाय साबा फोरोंगिरियानो दं स' जों माने फरायसाफोरजों थांखिनानै माने फरायसाफोरखौ टारगेटआव लानानै आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जे साप'ज दिनै जोनोम लानाय जाय गथ' बे इन फिउचारथ' माने आनएजुकेटेड जानानै थानाय नङा एजुकेटेडआनो जागोन स' बेबायदि एजुकेटेड जेसेबांनाखि फरायसाफोर थागोन माने गथ'फोर दङ बा इन फिउचार जे फैगोन बिसोरखौ थांखिनानै आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जे रावबो डिसहार्टेड जानो नाङा मावनानै जानायनि थाखाय माबा नङा माबा मोनसे मोनगोन बाट बेसिक जाय माने बिथा बे बिथाखौ गावनि सोलोंथाइनि गेजेरजों दानानै लानांगौ आरो लानायनि उनाव जोंनि जायगायावनो गोबां रिसर्सेसफोर दं बेफोरखौ जुदि बिसोरो बाहायनानै मावोब्ला माने एटलिस्ट माने गुबुन जायनोखि हादोरफोराव जे जौगानाय हादोरफोराव जिबायदियै बिसोरो थांनानै दं बेबायदियै जोंबो थांनानै थानो हागोन बाथ्राया जादों जे आथिखाल मुगायाव बे जे खारबाय थानाय गारियाव गाखोनाय बायदि जादों आथिखालनि मुगाया ओरैबायदि थारमाने ग्लबेल वर्ल्डआवहाय ओरैबायदि जादों जे दिनै सासे गथ'आ माने मबाइलाव इन्टारनेट कानेक्सन थायोब्ला स्मार्टफनाव गासैबो जे मोनजोबनो हायो स' बेनिफ्रायनो जे गोबां बाथ्राखौ सोलोंनो हायो थारमाने दा ओरैबायदि जागासिनो दं खुब गोख्रोङै जागासिनो दं बाथ्राफोरखौ थाब जों केच खालामनो हायो स' बेबायदि मोनसे खारबाय थानाय बास एबा ट्रेनाव जुदि गाखोनांगौब्ला गाव बेसेबां स्मार्ट जानांगौ बेबायदि स्मार्ट हिसाबै जुदि गावखौ माने बे बेसखौ जुदि दानानै लानो हायोब्ला जों माने जेबो माने माबा खालामनो नाङा बेखौनो सिन्था खालामनायनि दरखारानो गैया जोंनि इन फिउचार माने गथ'फ्रा उन जोलैफोरा जोबोद मोजां बेखौनो बुंनो सानो आं जे शिक्षाया बयनोबो नांगौ इयुनावबो शिक्षायानो नांगोन डेभेलप जानो थाखाय मोजां रोंनो थाखाय सोलोंथाइया बयनिबो थाखाय गोनांथि आरो भाषा आरो राव हिसाबै रावबो मोनफ्रोमबो माने सोलोंथाइखौ नेवसिलायनो नाङा जेखि राव जों मोना जेखि राव जों रोङा जायखि हारियानो जा गावखौ सोलोंनानै गोरों खालामनानै लानांगौ फार्स्ट एन्ड फरमस्ट बर'जों जा एसामिसजों जा
जायखि रावजों मुगैयालासे सोलोंनानै गावखौ मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव लाबोनानै गावनि जे स्किल दङ बेखौ फिल्डआव एप्लाइ खालामनानै जे थांनानै थानायनि लामा बेखौ सर्सखौ लानांगौ आरो गार्जेनफ्राबो मोनसे माबा जानांगोन जे स्मार्ट बा गोरों जानांगोन बा बुजिनांगोन समखौ लानानै गथ' गथायनि नोजोर गथ' गथायनि साननायखौ नोजोर लानानै जे आंनि गथ'आ मा जागोन बेनि डेभेलपमेन्टआ बबे लेभेलजों सहैगोन बे हिसाबै प्राइभेटआनो जा गभर्नमेन्टआनो जा सरकारियानो जा बे लेभेलै गथ'खौ फोरोंनायाव गाव 100% जे माबा लानांगोन दिथा लानानै बे गथ'खौ डेभेलप जाजासे फोरोंनांगोन आरो गथ'खौ सरसोमनानै गभर्नमेन्टआव होबाय होननानै बा प्राइभेटआव होबाय होननानै आंहा जेबो दायित्व गैला होननानै थानो मोननाय नङा जे आंनि गथ'आ जेरावखि फराया बे माबायदि रोंनांगोन बा माबायदि जागोन बेखौ सारिय'फाले साननानै बेबायदिनो फोरोंलांनांगोन डेभेलप जालांनांगोन बा बेबायदिनो सानजोबनांगोन बेखिनि आंनि बुंनाय आरो आं जोबथारनायाव बेखौनो बुंबावगोन खेबसेबाव रावा बयनिबो बिमानि राव बयबो जों खौसेयै थादोंब्ला बयबो सोलोंलायनांगौ आरो थांनानै थानायाव बाहायलायनांगौ रावबो रावखौबो मुगैनाङा बियो मोनसे गावखौ डेभेलप खालामनायनि सिनायथि जाहोनायनि गोरों खालामनायनि मोनसे बिजोंसो बे गावजों गाव अनलायनायनि जे माबाया रावनि गेजेरजों भाषानि गेजेरजों फैलायलायो बेनो आंनि बुंनाय आरो आंनि बेनि जोबथा बिबुंथि जोबोद मोजां नोंथांनिसिम आं दा जोंहा गोजोननाय थाबाय सार मिडियाफोरखौबो गोजोननाय थाबाय जोंखौ बे मोनसे खाबु होदों आरो प्लेटफर्म मोनसे होनायाव जे जोंनि अन्तरंग जिखिनि आलाप आलोचना दङ बेखौ खाबु होनायनि थाखाय आङो जोबथानायाव बेखौनो बुंनो नागिरो बा बुजायनो नागिरो जे एजुकेसन बायद'आ मोजाङैनो मिथिगोन एजुकेसननि मुल अर्थआनो जाबाय आइ लिड बा नङा होमबा आइ लिड थारमाने आइ लिड अर आइ डेभेलप थारमाने बे सारनि खोथाखौ आं बेखौनो आरो बुंनो नागिरो जे मटिभेसन जानायावनो बे गथ'फोरखौ ओरैबादि दायित्व होनांगौ जे नोङो देरनानै नैबेनि एजुकेसनखौ लानानै नोङो जाहाथे नों गावखौनो लिड खालायनानै लांनो हालाङो सास्टेनेबल जायो लोगोसे नोंनि खाथि खालानि मानसिफोरखौ जाहाथे लांफानो हायो आइ लिड अर आइ डेभेलप दा बे खेथ्रआव खिन्थु बेखौ सोनो नाङा गथ'फ्राबो भुल बुजिनो नाङा जे दस्रा भाषायाव मानो सोलोंनो बे नङा गासै भाषाखौ जेसेबां जोङो एकमडेट खालामनानै लानो हायो एसेबांनो जोंनिया सास्टेनेबिलिटिया फैयो धन्यबादसै सार जोबोद मोजां जोंहा प्रन्जित कुमार बसुमतारी जोबथारनाय गोसोनि बाथ्रा आच्छा जोबथारनायाव फंनैसोल' दहाय रायज्लायबोनाय जिनिसफ्रानो आंनाव पिन पइन्ट खालामगासिनो दङ फार्स्टआ जाहैबाय जोंनि एभेलेबल रिसर्स जों जेराव थायो फारसेथिङै आनएमप्लयमेन्ट रेटआ बारायगासिनो दङ बे आनएमप्लयमेन्ट रेट माने जोंनि गथ' गथाय देरबोनाय फरायनानै मोनसे माने ओरै थाङै थाङै बिसोरो आनएमप्लय जाहैनायनि मोनसे सिनारियाव सहैगासिनो दं दा बिसोरखौ बोरै एबजर्ब खालामनांगौ इउटिलाइजिं दैट रिसोर्स दैट वी हैव एवेलेबल मा दं जोंहा मा दं बेखौ नायनानै जोंहा गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय बा जोंनि एनजिअ तरफनिफ्राय बा इन्डिभिजुवेल लेभेलनिफ्राय बा एज ए टिचिं कमिउनिटिनिफ्राय माबादि इनिशिएटिभ लायोब्ला माबादि मोनसे टारगेट लायोबा बे आनएमप्लयमेन्ट रेटखौ जोङो खमायलांनो हागोन बिसोरखौ बबे वेजों बिसोरखौ इनजेक्ट खालामनानै बिसोरखौ बुजिहोनानै जोंनि एभेलेबल रिसोर्सखौ बोरै इउटिलाइज खालामहोनो हागोन बे स्ट्रेटेजिखौ जुदि लानो हायोब्ला आई थिंक एलं विथ जोंनि कालचार जोंनि बे लेंगुवेज लार्निंफोरखौ लाफाजोबनानै बेखौ जोङो एसे खमायनो हायोब्ला आई थिंक दिस इज द बेस्ट व्हाट आई फिल बेखौ साननानै आं बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय थ' जोबोद मोजां बा बयनिसिमबो आं दिनै
नोंथांमोनखौ गासिबखौबो साबायखर बावदों जे हांख्रायनाय लेखा गावबा गाव एंगार हायै जाहोनाव माने मा जाहोन थायोब्लाबो नागारनानै दिनै बेवहाय फैदों आरो बे सावरायनायाव बाहागो लाफैदों। आंनि आइडिया सिम्पोल जे जोंनि माखासे गोजाननिफ्राय अबजार्भ खालामनानै थाबाय थानाय मानसिफ्रा दिनै गासिबखौबो नुदों। जों जाबाय मोनसे साबजेक्ट लानानै बेयावनो जों बेस्थ' आरो गाव राइटजों थांदोंना रंजों थादों बेखौबो जों आन्दाज मोना आरो खालि जों मालायखौ बुंदोंल' खिन्थु बेवहाय जोंखौ माबायदि नुदों बेखौ जों मोनथिया। गतिके बे बेलायाव ओंखायनो खुनु राजनितिजोंबो सोमोन्दो गैया बा खुनु दस्रा माबायावबो नोंथांमोना सोमोन्दो गैया आफादफोरजोंबो आरो मालाबाबो आं बेबायदि कमेन्ट्स होनाय मानायबो नुवाखै। ओंखायनो नोंथांमोनानो सबसे गुबैसिन दिनै दर्शक जानानै दं आरो बे दर्शक हिसाबै दिनै नोंथांमोना नोंथांमोननि नुनाय आरो बिनि उनाव गावनि मोन्दांथिजों निस्सय जोंनि रायजोनो एसे बुजिनो हाथाव मोन्दांनो हाथाव माखासे बे बिथिङाव माने बाथ्रा फोरमायनो हागोन बेखौ आं मिजिं थिदों आरो बेनो। आरो मोनसेया जाहैबाय बर' रावजों बेखौ खालामदों गोबां जोंनि बर' माने जाखांफुनाय लाइमोनफ्रा गुबुन रावफोरखौ बारा रोङा ससियेल मिडियायावबो मालायजों शेयार खालामालासिनो खालि बर' फरायसा फरायसुलिनि गेजेराव एकदमबारे जिउआव खामानियाव गैयै बाथ्राफोरखौ लानानै दान्थे बिथान्थेयाव बिजि। ओंखायनो बर' रावजों नोंथांमोन बायदि रोंगौथि थानाय आरो फोरोंगिरि बेवहाय जों माने माखासे जोंनि लाइमोनफोरनि जिउआव एसे माने एफेक्ट खालामथावथाव बाथ्रा माने जि जिनिसा बेवहाय प्रभाब गोलैगोन बेखौ माने आं सानो जे बेखौ खालामोब्ला बिथांमोना बेखौ नायनानै एसेब्लाबो गाव मा अबस्थायाव दं आरो गाव दिनैनिफ्राय मा जानांगौ बेखौ निस्सय साननो हागोन। थ' आरो मोनसे जोंनि बर' समाजा गोबाङानो मोनथिया जे बर' रावखौ जि बयबो रोङो दिनै बेवहाय एटमसफियारा खुनु साननो हाया जे सोरबा राभाया बर' बुंगासिनो दं सोरबा मुस्लिमा बर' बुंगासिनो दं गरखा नेपालिया बर' बुंगासिनो दं बा सोरबा सान्थाला बर' बुंगासिनो दं नङा होमबा बेखौ जोंनि बर'फ्रा फ्राय मोनथिया आरो मोनथियावनो बर'फ्रा दा मा भुल खालामो गारि नेयोबा बर'जों रायखोमायो नङा होमबा हाथायाव थाङोबा बर'जों रायखोमायो ओजों जि खोनाबाय दस्राया दा बेबायदि गोबां माने जायो आरो जोंनि बे सावरायनायखौ नुयोब्ला आं सानो बर'फ्रा रायखोमानाय आखला खारसिगोन आरोखि बे मोनसे हारियाव लाब जागोन बिराद गिदिर जे मालायखौ रायखोमानाय जे रोङा सानोना गावनि रावखौ हारसाजोंथ' रायखोमा जाया बर' रावखौ मालाय रोंनायखौबो बर'फ्रा लुबैनो नागिरा मानो रायखोमानो हानाय नङा होननानै सानो गतिके बे बेलायाव गोबां मोनसे मुलाम्फा लाबोगोन बर'फ्रा साबधान जासिगोन ओमफ्राय मोनसेया थुलुंगाखांनाय मोनगोन बयबो नोंथांमोन बायदि गोरों गोरा मानसिया दिनै बर' रावबो रायलायदों बर' रावा दिनै 8 शेड्युल बर'फ्रा जेब्लाबो गोजोननो नागिरा जे जों मा मोनदों जोंखौ रावबो माने गुरुत्त होआ खिन्थु दिनै बेवहाय जि मोनसे फराम जोंनि इउनिभारसिटिनिफ्राय लानानै कलेजनि जि नोङो एसिस्टेन्ट प्रफेसारफ्रा बर' रावखौ रायलायनाया बेसे गिदिर बर' रावखौ मर्यादा होनाय बेफोर मोनसे मोन्दांथि फैगोन आं सानो बे बर'नि माने गोसोआव गोदान मोनसे सानस्रि सिखांहोगोन होननानै आङो मिजिंथिदों ओंखायनो बयबो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिखौ जों बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों।